जाय इउटुबाव नायदोंमोन बिसोरनिफ्राय रोंगौ। दसे थाबाय। दान्दिसे लाइभ फैनो होननानैसो फैलाबायबाय दिनै। दे कमेन्ट खालामलायदो दे। सानजौफुनि मा मा ओंख्रि जाखो सोर सोरहा? दे कमेन्ट हर दे लोगोफोर दे। Get up to 10% off on your first. उन्दुजोबदों नामा मानसिफ्रालाय? जाय जाय नायदों कमेन्ट खालामदो दे। नायगासिनोसो जा सासे लाइक हरबाय। सोर हरखो? नवज्योति। इलेभारसेन हाय होनदों, हाय हेलौ। बिकास हाय होनदों। मनजुल बसुमतारी माब्रै खबर सबर ब्रादार? बिदिनोसै। अखा हादों मोजां गाज्रि नोंसिनिथिं गेजेरावनो। हायाखै नामा? गैया हायाखै गैया फंबाय। हाथ'वाखैनो। जोंथिं गैया ब्रादार। अखा गैथ'वा। बिकास सफिक हाय हेलौ। सोहेल আপনার নাম কি? কার নাম বলছি? সেরিং হেলো। আমার চিন্তা আছে। Rambo hello hi. এলিভারসন she still single, the last one. Who are you, bro? I'm fine, bro. Rainbow, नोंहालाय माब्रै? আনাওয়া। আনাওয়া কথা থেকে বুঝি পোৱা নাই ৰে। বাংলা লিখছে নাকি? Where are you from? I'm from Assam. Ravan Rambo তোমাদের বহুতে বুঝলাম না। हेलो दा पटके लाइक करो like. Bro, like. One challenge. Bro, one challenge. कौन सा, क्या चैलेंज है रेम्बो भाई? तुल फरसत फिक्स will की बहुत सुखी शांति है। हाँ, सही बात। শান্তি আসামে কি বাংলার কথা বলে? না না, আমি বাংলা কথা জানি না। না, বাংলা কথা না জানে। তোমরা কি নেপালি? না, আমি বড়। বড় মানুষ। বড় tribal. Hello hello guys, hello guys. Bro, एक बात है, शीश को mouth बंद 3 minute and she's try to read comment. Nice. Like done for পৰা হাই। কৈছে আমি গুৱাহাটী আসাম। मधुपवन बरा मा खबर? मोजां खबरफ्रा। तुम्हारा की भाषा मा पता ओंख्रि जाना फैखो बोलो कि मरे पापा? हम लोग का ST है, ट्राइबल बडो लैंग्वेज। मदेश लाइक डन, thank you. কোনে ভাষায় কথা বলে তোমার তোমরা? আমি বড় ভাষা। बर' भाषा। আপনার মতে কথা বলতে পারি। আমি বড় কথা বল। বলতি আছা। लक्ष्मिता बि ब्लग, आंनि चेनेलखौबो साब खालामदो आदा। लक्ष्मिता ना औ दै लक्ष्मिता, कमेन्ट खालामबाय थाथ' दै। बर' ভাষার কিছু बोलो, बड़ो भाषार किसु बोलो। माने हम तो बोल रहा है भाई बड़ो भाषा में भी, हमारा बड़ो लोग का साथ में बड़ो में बात कर रहा है। ओंख्रिया दालि ओमफ्राय आलु खांख्रिखला खुसिया भाजि। बा गोथावमोनलै। जय आइ असम भाइ, जय असम। আমার জয় বিটিআর হয়। जय जइन मि अन गाइस, जइन जा, सोरबाफोर जइन जालायनोबा। अ आदा बाजै ददेरे माइनाव, ददेरे माइनाव बुजियासै आङो। लक्ष्मिथा थांबायसो मादैया बाहेर थांनो र'। रेनब' ब्र, एक बात से दीदी को मुन बन 3 मिनिट चैलेंज प्लीज। आচ্ছা, थांथ'लाय थांथ'लाय साइडआव। বাংলাদেশি বেড়াতে আসু। আমি কোন দিকে যাই আমি কিচ্ছু জানি না রে ভাই। বাংলাদেশি दोलानो नामा सावब्र ओइस जोमाव अफिसियेल एमडि आबु जार फेसनेस फेसने যে এ বুঝি না রে আমি বাংলা কথা। রানী বাংলাদেশি আমি জানি না। হা জানি না, আমি জানি না। नोंनि फिसाजो फिसाजोखौ मागुरानो नोंसोरबो एसे सारायावसो थांसै सोरबा सासे माबा खोथा बुंबाय थागोन मानोबा। जय सेरेब लोंनोबा जयग'फोराव सावब्र' गुमै नंगौना नङालै? फैमारबाय आरो नोङो। তুমি इगनर बांलादेशि। ओंख्रिखौ मादैयासो सोंदोंमोन, मादैया मिथियासै आंनि ओंख्रिखौनो। दे खिथाहरफिनदो दे। তুমি মিনিটি কথা বলো। हेल' जोमावनो बाथौगुरियाव फै सावर'नो। माला फैखो नोंलाय? फैबायनो फैबाय जानो नोङो? कमेन्ट खालाम गाइसमोन, लाइक खालाम, लाइक प्लिज। सुपार चाटफोर दांना हर सोरबाफोर अनोबा। Where are you from? I am from Assam, Hercules block. दालि खुसिया भाजि आलु खांख्रिखलानो। चाइनीस चाइनीस फेक मतलब चाइनीस मतलब क्या है? चाइनीस ना फाइनीस? भात खायसे ना अ खायसे खायसे। आंनि आदा 3 नाम्बार लाइक गा, thank you so much sister. Love from Tripura, thank you. Tripura से है। हाय मदेश होनदों जा जोमावा। हाब लोंनोखौबा होआलै थाङा सावब्र'। जोंहा गारखाबाय लोंनायखौ। मा खबर जोमावनो? दानो जोमावनाव मा खबरथाय? ककाय नाम ताकि। তোমাদের প্রধান, তোমাদের ভূটান মানে কান খাদ্য কি? আমার ভূটান খাদ্য हेल' हेल' जोमाव राजा। औ जोमाव राजाथ' आरो बियो गारखाबाय होनबा रोंनायखौनो। गारबाय गारबाय नैबाव सोयो आरो ओमफ्राय। लक्ष्मि नानि होनो दिनै मा होनो साख्रियाव थाङाखै नामा आदै? साख्रि थाख्रि गैला। गैला, साख्रिखौ गारबाय। आदा जोमाव जिरायनो मोनबाय नामा? रिथियार जाबाय। जानो गावहा कमेन्टखौनो मा होनो नुजोबा आदै होनो। ओइ फाटाफाटि खारथारदों कमेन्टआ लागाव। बोख्लायफिननांगौब्रा। कमेन्ट कमेन्ट प्लिज कमेन्ट। फरायाबा जायो। हिंदी में कमेंट लिखो, हिंदी में। हमको बांग्ला मालूम नहीं है। আমরা ভাত তাই, আমরা ভাত তাই তোমরা প্রধানত কি খাও? আমি ভাত খাই, ভাত, राइस, चावल। मोनाखैलै नानि। जोंहा अरगें ब्रह्म फैदों। मा ओंख्रि जाया आमोखानो अरगें ब्रह्म? ओंख्रिया जोंना माबासो दा, माबा आलुजों ना गोरान जहलसोमोन। ओमफ्राय अह आदाया फरायजोबासै। ए दे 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 थालांलायलाङो फादाव, सरि दै। जोमावा ओइ सावब्र' दुखुवा दुखुवा जुलिनि हिनजाव बुरि नायना हरदो आंनो अनोबानो जा। दुखुवा जुलिनि आदसा हारामि। हाय होनदों लक्ष्मिथा। हाय लक्ष्मिथा होनना बुंदों। वा अमा बेदर होनबा औ नङा, दिनै नङा आरोना। रायना मा रानिया मा स्कुलाव होखो? ओइ रेजिस्ट्रेसन ट्रेन्सफार खालामनो हायाखै। ককাই বউ ধুনীয়া আছে। অ ধুনীয়া আছে, thank U. बायकुन्दा बर' मा खबर फंबाय? अ बैखुन्द आदा, खबर सबर मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो। नोंहालाय आदा माबोरै दं? रेमब' ब्र' माइ चेनेल प्लिज। अके रेमब'। जोमाव दुखिया जुलि नङा लै, दुखुवा जुलिसो। आচ্ছা, दुखुवा जुलि जागोन। आलिया तामां, tell me our caste. I don't know English, I don't know Tripura, I don't know Bangla, only for Assamese, Hindi and Bodo. Lakshmita जयेन जादो मिक्स ब्लग आंदो नो। गोथां नांगौबा बुं दे। ओमफ्राय खिन्थु थांनोसै समाव खोन्था। आं खमाव थांनानै बोखारहैनो बिराद बायोलै, खमाव बिराद हाबनो बायो आं। खिन्थु एक मिनिटबो खामानि नङा दिसुन। दे जयेन जा। आंना ब्लु गैया लक्ष्मिता, गैनाया गैखाया रावनाबो। आदा बाजै सुब सुमबारु गैयारे। आदा बाजै मोजाङै मोजां भिडिअ लाबोबाय था, thank you so माच। जागोन दे, हानायमानि साबसिननिफ्राय हामसिन नाजालांगोन। हारे कृष्णा, हरे कृष्ण राम भाई एन्ड सिस्टार, thank you. Satya Satya राता सरकार मदेसा मा होनदों? आंनोबो नायना हरदोलै सासेनो। औ आंनाबो आंनाबो निला गैया ब्रानो। औ निला नांगौबा बुंबानो जाबाय। ओमफ्राय थांसै समाव खोन्थाफिन दे। सोर सोरनो निला नांगौ बुंना ला, लोगो जालायनोबा। ओमफ्राय थांनाय समाव खोन्थाबानो जाबाय। लाइक खालाम दे, लाइक लाइक। हाब गावना सेला गिदिरखाय ब्लु बोखारनो बालायथारो। बिदिनो होनजासै ने। सत्याबा from where you are live? Guwahati, Assam Guwahati. हा नै जा लक्ष्मिताया, लक्ष्मिता सिस्टारा बहानि जाखो? रेमब' ब्र' बिदिखौ। मून एक हाथ से कवर करो, 3 मिनट से चैलेंज प्लीज। अब बोलो, बोलो भाई, बोलो, बोलो। तुम लोग उधर जाओ थोड़ा, जाओ, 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 थोड़ा साइड में जाओ। बोलो, बोलो भाई, बोलो, क्या बात है? तब से बोल रहा है यार। आं लाइकखौ खनथाम होबाय रानि। आচ্ছা, आं नांथ'ला दे निलाखौ। आচ্ছা, Now I am in Haflong. आচ্ছা, आंनासो चेनेला फिसाथारना, लासिं सिं मोनथारोलै आं सावनो। आচ্ছা, आं रंगियानि आदा। आচ্ছা, रंगिया मा जायगानिबा? एस एम नानि मिनिथिंनि नामा? What is your language? My language Bodo language. मा होनदों? खांखन बसुमतारी अबेनि आदा? आं सनिपुर दिखायनि फंबाय, खांखन बिएसटि बसुमतारी। नों बहानि फंबाय? दा पाटकाय ওই পোকাই নামটা কবি। মোর নামটা না, মোর নামটা হল এনসি ব্রহ্ম। Bro, दीदी को mute cover with your one hand please challenge. अच्छा, दीदी को एक मुंह से, एक हाथ से उसका मुंह बंद करना है। हा। इधर आओ। दहायमोन आं इथ इदि बुजिबाय थादों। ये देखो, ये देखो, बंद कर दिया। होफैनायनिसो प्लान लादों इयो। अ एस एम दो आं जमा फरायो आदा। आচ্ছা, एस एम नानिनाव थाङो आं, सम सम थांबाय थायो। मादै हनै आदैया सोरबा सिख्लाजों लाइन लानो नागिरदों। लाथों लाथों। आं बाक्सानि आदा। खारनोसो नाङा। सालबारि। आচ্ছা, बाक्सा सालबारिनि। एस एम लानि न'निफ्राय 2 किल'मिटार जायो। आচ্ছা ब्र, येस, thank you. जागोन नों सनितपुर दिखाजुलिनि सावब्र थगायसुला। আমার নাম গোগো, আমি এই নাজানে রে বাবা নি बाबु लाबावदो ब्र। नांलालै, दंखायो बाबु, दंखायो सासे। बाबु दंखायो। बेरायहैदों। हनै मादैखौसो खुगा माथुबायनो। Cover from head back 3 minute. आচ্ছা। 3 मिनिट। बाजैया मासि साइज? Thank you. रिफिक Q K. Okay, hi, hello, hi. आदाया उदालगुरि ढेकियाजुलिनि नामा बोरानो? औ। जों बिनिनो। नंगौ। उदालगुरि, उदालगुरिनि माबा बारबानो स्टेसन मोननो मोनो जोंना। त्रिपुरा। आচ্ছা, त्रिपुरा, ग ग त्रिपुरा किं बै सासेया मा जायो आदानि फिसाजो? फिसाजो जानि, फिसाजो गेदेर। रेमब 3 minute bro, same one hand me मुंह बंद करो। मुंह बंद करना है और देखो, बिटिया कर रहा है। दिखिया जुलियाव आंनाबो बाहागि दंमोन ब्रा आदैनो। आচ্ছা, मा जायगायाव? निनि ब्लुइ सखा, निनि ब्लुइ सखा मतलब? मर गया मेरा, वो मर गया। आप में कुछ नहीं राइट एच सी। বাড়ি কোথায় দাদা? আমার বাড়ি তেজপুর ঢেকিয়াজুলি, এখন আমি আছি গুয়াহাটি। राइट हैंड से कवर करो 3 मिनट। সাবস্ক্রাইব ভি কৰি দিলো। ঠিক আছে, ধন্যবাদ। Don't cover nose. আচ্ছা, নোজ মিনি ঐ ব্ৰহ্ম, মই ৰাবাই দিল্লী আছো। আচ্ছা, গীতালি ৰাভা দিল্লীত আছে না? ঠিক আছে, नाइस फेमिलि, thank you. मा खालामबाय दं आदा? गुवाहाटियावनो जि दानायाव दं फंबाय। Rainbow, like and subscribe done, please do. Okay. बारा गोबाव मा होनदों फांथे होनाङा रानि मामिनि खुगाखौ। औ नंगौ आरो खामानि मावनोसै लां सावब्र' थाथ'। औ दे दे दे। श्रुति दैमारि, साब কৰিব লাগে নেকি? শ্ৰুতি दैमारि, অ কৰি দিয়ক। তোমরা তিনজনে এক পরিবার। হয় হয় হয়। আরে একটা আছে ল'ৰা। আরো একটা আছে। सिस्टर दीदी को पीछे से कवर करो। Hello love sister, thank you. বৌদি অনেক সুন্দরী, thank you. Go go দিদি, come front please. ও বৌদি, আমার নাম গগো। আচ্ছা গগো। डब्लिउटिया दिनै जोबोर मोनथारनोसै आदाया दिनै। Thank you sister. औ गितालि राभा, राबाय बेलतलार फाटा देखो आसु गुवाहाटी। अच्छा, हेलो कैमेरा से रेनबो कैमेरा से। मादैया चेनेल मोनसे खुलिदो। औ खुलिगोन र', कमेडियान न'खर फेमिलिनि कमेडियान मोनसे खुलिगोन। सिस्टार इन केमेरा प्लिज। आচ্ছা, केमेरा खाथियाव नुथारबाय नोंगौ र'। Where are you from? Suruti Daimari, my from Assam, Tezpur. बाबी नमस्ते। नमस्ते नमस्ते। ও সালাম লাগাই, নমস্তে সালাম লাগাই। वाह सिस्टर, हेलो भाभी, आप इतना ब्यूटीफुल क्यों हो? ए भगवान वाले जाने। আমরা নাচলে। Arvind Basumatary blog, thank you brother, नुजाफैनो हादों। दिदि, come in front of camera and sister do it for 3 minutes. Like and subscribe done. ভালো আছি, আছি আছি, ভালো আছি। नन्दिनी लटास, हाय हाय। दे बिदिनो अनलाइना था। Nice family, thank you. Will do super chat, super chat DJ please. Camera खाथियाव थाफैनांगौ, 3 मिनिट थाफै। जालालै। ओइ बिखुनजो। गैया। लुलु का cute life, thank you. Mahipal ready, hi. East or west, my baby is the best, thank you. Hemant दंबा बुं दे, आं मा खिरदों रुफा मा। मा लिरदों होनदों? ओइ। मा लिरदों? बेलतलार पाता আপোনালোকে দেখো আছো। আচ্ছা ঠিক আছে, বেলতলার পৰা ঠিক আছে, গুৱাহাটী বেলতলা। লুলু। रामकृष्ण दास, ऐसा कमेंट मत करो, गलती से भी ऐसा कमेंट मत करो, नहीं तो आपका जीमेल पूरा चेक करेगा। मा मुवा उमा लटास बिखुनजो औलै। First take one रुमाल for challenge with do super. Nice family, thank you. आफा होनदों। भाभी, प्लीज गो गो को हाय बोलो। गो गो को हाय बोलना, हाय बोलो। हाय। गो गो बोलो। गगो। बुंबावलाय आइ बिखुनजो खनसेनो। औ लटास मा मामि सना नों आंनिसो फिसाजो। दे दे। ओमफ्राय जोंहा रन्जुआ, आदा मा खबर? जाखो जाखांबाय नामा? आं जेन'बा। मा होनदों बङाइगावनिफ्राय नायदों। Thank you स' माच फंबाय रन्जु फंबाय, गोजोननाय थाबाय आं लाइभआव फैनायनि थाखाय। सेम्पु, who are you doing, sister? नों दा मा खालामदों? दा पाटकाय बो नाम তুনুকি। আচ্ছা, বউর নাম না টিপ্রি টিপ্রি। Sister, থাকে it, take it. टिप्रि। हनै मादै। टिप्रि। आदै मेगन खेबनायानो औलै। गितालि राभा, আমি राभा बर' एके जाति रानु दे। अ एखे एखे, बर' राभा सब एखे। नोंखौ नुवाखैमोन आफानो। आচ্ছা सिस्टार, टेक अन रुमाल। रुमालजों खुगा खोबथेनांगौ नों। बाजै, मा खबर? मोजां मोजां। ऐसा अच्छा से कमेंट कीजिए प्लीज़ भाई लोग, ठीक है? कोई भी बुरा कमेंट मत करना, गलत कमेंट मत दीजिए प्लीज़। अच्छा से बात करो, प्यार से बात करो तो प्यार मिलेगा, है ना? बाजैया जोबोद किउट खालामनो, मा होनदों, खालामनो दां समायनाथार। अ मेकाप लाया। मेकाप गैया, जेबो गैया। माब्लाबाबो मेकाप इउस खालामफेरनो मोनाखै दिनैसिमबो। गैया। रदे रुपा, आं खिनो ओंखारबाय। क्रिमानो गैबावासो आंनाव, मोखाङाव फुनग्रा क्रिमानो गैया, ओरैनो फेस। थावखौनो डॉटर का नाम क्या है? थावखौनो लगायो। डॉटर का नाम सनिया ब्रह्म। बेनो आदैनि मेकाप गैया। मेगन खेबनाया मादैनो। हाय नै you can. नंगौ दा। बकालियान, hi, hello sister, take one रुमाल first. I will do super chat after challenge. रुमालजों फाहामथों। Hello, you are from? My from Assam, Tezpur. Gitali Rabha, মই আপোনাৰ লগত ডেইলি আছোঁ। Thank you. Delhi আছোঁ। এতিয়া दिल्लीত আছোঁ মানে ना। मादै, आंनि बिखुनजो फैदोंमोननो। मानकुमार देबरमा, तुम कहाँ से हो भैया? मैं आसाम से आसाम से है हूँ, भाई। आसाम से। आसाम, तेजपुर से। प्लीज टेक it मरेस। मादै, मेकाप खालाम खनसे। खालामा। Hi, you are from? My from Assam, Tezpur. Today latest update. Hi Deen Dayal, आप कहाँ से हो? हम हमारा आसाम से है, तेजपुर। तेजपुर से। रेनबो, हेलो मोरेश हुआ गो माँ कसम दादा भाभी बहुत ब्यूटीफुल है आप। Thank you, thank बहुत you. Lucky हो। Happy family. Thank you so Thank much. you. Gogo भैया को समलाओ भाभी, आप पीछे जाओ। हाँ, ठीक है। তেজপুর কোন কোর হয় তই আর তেজপুর ঢেকিয়াজুলি। Rainbow, please try me challenge, I will do super chat. ए, आप सुपर चैट देता ही नहीं है, इसे बोलते रहते हैं यार। बढ़ते जा रहा है, बढ़ते जा रहा है आपका challenge. Okay, our family, God bless you, your family. Thank you so much. सेनपु सलिम, संगिता बसुमतारी फैदों। हेलौ आदा बाजै, मा गामिनि नोंसोर? जों सनितपुर ढेकियाजुलिनि सिस्टार। रेनब' बेक सिस्टार, टेक वान रुमाल। रानिखौ खानायखौ हास'जानो होनांला मानो? हास' बिदि हास'नायखौ बै आश्रमावसो हास'ना दोनदों माने। दाख्लै जि गोमादोंमोन ना। आश्रमनि गोमानाय मानसिफ्रा समाव हास'दों। आश्रमाव लांनानै माने मला बयस। गासिखौबो हास'खायोनो खानायखौ। मला बयस, हेलौ नो, हेलौ मला बयस। सुरज सिं। नङाबाथ' खानाया गोलावमोन। हाबाया माला जानाय मोनलायनो? हाबाया जोंनिया बहुत बोसोर गोबाव। जाबाय, 14 यार्स जाबाय। मला बय, hello guys, hello guys, go go, love from Bangladesh. Thank you. ज्लक stay safe bye long, बहुत बुरे है, बुरे कमेंट को रिपोर्ट मार देना। चलो बाय। हाँ, सही बात। रेमबो, टेक it. Sangeeta बाजैया। साइसथारलै आदा, thank you so much Sangita. पानि भिडिअ, हेल' हेल' पानि भिडिअ। Rainbow back sister take please. মই মোৰ रुमाल नै। रुमाल नै। কাৰণে बर' ছোৱালী চাবা যে দেই। আচ্ছা, বৰ ছোৱালী না নিজে পঠাই ল'বি গীতালি ৰাভা। धनी सन देवर्मा, आप कहाँ से हो? मैं तेजपुर से हो, आसाम तेजपुर से है। और देवर्मा जी, आप कहाँ से है? नों लकन कुमार मोनखौ सिनाया नामा दै? लकन कुमार, लकन कुमार अबेनिमोनलाय ना कार्बि आंलं बाक्सा मारिखा। Back sister take it, thank you so much all my viewers and subscriber, my audience, love you. खनसे बयखौबो सभी को मेरे तरफ से एक चुम्मा दिया है। करो लाइक लाइक। आके मुझे सपोर्ट किया है, बहुत बहुत शुक्रिया है मेरा दिल से आप सभी को। बैक सिस्टर थे। Like please, like please. औ माने बाक्सामारिनि, आदसा बाक्सामारिनि वाइटिं सिस्टार मडेस। आं बारा सिनाया बिसोरखौ। आङो ओइ माबाखौ सिनायो, थेमजेमोनखौ, देनेमोनखौ, ओमफ्राय ओरै खोला लाइननिखौ सिनायालै रावखौबो। मन्दिरनिफ्राय ओरैजाय सिनायला। हा सोर दहारामब्रा? गोदो बे आयं सल'। गीताली राभा। ओमफ्राय बेंगाव। মই राभा दिल्ली आছো। आচ্ছা। बाक्सामारि नुनानै जानो। राभा दिल्ली आছো, दिल्लीर আছে না गीताली राभा? बै न'खरमोना। मडेस थेमजेमोननिनो लोगो। आচ্ছা आচ্ছা। आर एस मुसाहारि फैनो जा। हेलौ ब्र, बे खाथियाव थानाया खयना नामा? औ, आंनि खयना इयो आर एस। खयना माने माथो? खैनाफोर, खयनाफोर होननानै। इलियास मा होनो बाउस बास सेमित जेसुस ख्रिस्ट सल्भा पद दार विदा इटेरना। समझ में नहीं आया आपका कमेंट। मडेस सानजानिसोलै गावबुरानि। आচ্ছা आচ্ছা। आर एस अके ब्र होनदों। रेमब do in camera Didi come little front back sister cover Didi most with all one hand. माथो ओंख्रि जाखोमोन? आरो जोंना ओंख्रिया माबासोमोन, आलुजों ना गोरान जलसोमोन। थाब थाब फराय ब्र। मा जायगा आरो मा गामि होनो? जोंना तेजपुर दिखियाजुलि हुग्राजुलि रेलवे स्टेसन खाथियाव। आरो 3 मिनिट प्लिज। के एस रमेश, आपका आप क्या लिखा है, मुझे समझ में नहीं आया। गीताली मोर लाराय अवेल इन्डियान दाखाय। मा मा ओंख्रि? लारे अ गीताली राभा की की लिखिले? मा ओंख्रि जाखो आदा बाजै? ओंख्रिया माबासोमोन संगिता, जोंना आलु जहलजों ना गोरान। Don't take soybean our Kerala भाजा। Your hand and don't cover nose. बिउटिफुललै बाजैया, thank you so much. एल'इन कार्बि कार्बिंगर cute family, thank you so much Ellen. Rainbow sister cover Didi mouth with your one hand 3 minutes. I am from Assam, Kokrajhar. आচ্ছা R S क'क्राझारनि ना? दे दे, thank you. Comment please. Like দিয়া নাই যদি লাইক দি। Comment, like. Like দিয়া নাই। লাইক দিলো। Like like দিবা। ডাবল টেপ করো, ডাবল টেপ, ডাবল টেप। संगिता आदा। Like नानिया दिजा। मा क्लास मोनखो? क्लास 9 दा हनै देग्लाय माबायानो जायासै, हजों थांलानो नैयावसो फरायनोसो नागिरबाय। My request, please, bro. RS, yeah, please, bro. सोर सोर अनिल कमेन्ट होआखै, कमेन्ट नारजि। खालामाबा लाइक। आयै, नानिखौ नुबानो बोरैबा मोनो। बिदिनो अनलायना था नानि। बिमा बिफा फंबाय मोनजोंनो अरायबो बिदि दाजासै नानि। मा होनदों? बिदिनो अनलायना था नानि, मामि बाबा आजामोनजोंनो होनना बुंदों। नोंखौ नुदों। Back, sister, please do. RS लाभ हरबाय लांनो। Thank you so much बाजैनि थाखाय। Thank you. Thank you. Back, sister. खबर दिदि। Mouth with our one hand. खुगा माथो। गीताली राभा, মই राभा, दिल्ली আছো। আসমতে খাবা। Thank you. ওই খুড়া, টিভি খালি না কি? টিভি, টিভি মানে ও। K29, welcome K29। কি खबर संगिता? मा मुं नानि ना आदा? सनिया ब्रह्म। दाख्लै साननैसो निउसाव गोबां दावराव जादोंमोन ना, फेसबुक इउटुब गोमानायनि, बेनोमोन आरोना जोंना फिसाजोआ। साहिल कुमार RS, बाजैनि नेम माथो जाखोमोन थिफ्रि? जेरै मानसि ओरै नाम, मानसियाबो एसेल' नालाय, ओंखायनो नामाव थिफ्रि। Thank you so much, Rainbow 20 super star. Thank you, thank you, thank you, thank you, Rainbow. Thank you. Blue हो आंनो, दसे उनाव लाफिन आदैनो। आदसा। खालाम। बेयाव दिरि जाबाय। इयाव माबायाखै, कमेन्टआ थाब स' जायाखै। आं बेखौनो नायबाय थादों दहाय। नोंनियाव फरायबा फरायबा, ओमफ्राय बेयाव माथो गैयानो नों फरायनायाल' नंदां आं। होबाय दे मदेश। लाइकआव। I will more super chat. Thank you. थिफ्रि नामा? औ, please do now. THIPRI. ভাত খালে না কি? অ, খাইছো, খাইছো। খাইছো, খাইছো। K29, संगिताया होनदों जा। ABCDEF, yes. হাই হাই ৰাম, জীৱনত কি যে ভুল কৰিলো অ'। কি ভুল হ'ল মনকন? মনকন ভাই, কি ভুল হ'ল? Please try now my request. क्या था रिक्वेस्ट? बोलो, बोलो, दोबारा बोलो। आंनि कमेन्ट सजायाखै, बेखायनो ब्लु होनो थिनदां। आदसा। Rainbow back, sister do. खबर दिदि। Mouth with one hand. खुगा खान्थि लानांगौनो नङाखौ। ओरैनो फै खालि। 10 minute, 10 minute, 10 minute बोला मोनथ'गोन। Hi Sahil, hi, hello Sahil. Comment, please comment. अगर अच्छा लगे तो सुपार चैट करो। मोजां मोनोब्ला सुपार चैट गारसनना हर एसे अननानै। Do important of camera. ओइ, केमेरा खाथिसिनो मा खोबथेनो थिनबाय थाखो होनो। चेलेन्ज हरो दादा, चेलेन्ज। सुपार चैट हरगोन आरो दानि 20 हरबाय। दे। हाय निकिता बर' बरा, हाय, हेल' निकिता। ओमफ्राय जा पनिन नारजि आदा, नों गाज्रि मोनाबा नोंसिनि लाभ स्ट'रिखौ खोन्थालाय आदा आरो बाजै। सोर प्रपस बानायजेना आदा आरो बाजै? खोन्थाखाबाय नुदों, स्टुडेन्ट नुवाखै, नुवाखै। ओमफ्राय बाजैया गोसो सिख्लायाव खम गुफुरमोन बे ना आदा? दासो गुफुरखा, दाबो गुफुरखा सनायानो। ओ गोसोम संगोन नङा, सिगाङाव गोसोम, दासो गुफुर जागासिनो। लाभ स्ट'रि दंमारोबा खिथालायनो। लाभ स्ट'रिबो खोन्थाजायोलै दा फिसाफोर दंना नङा होमबा एसे इन्जय जायो खोन्थाबा। बाजैया मानो लाजिखोनो लाजियाखै चेलेन्ज हरगासिनो दं सासे सुपार स्टार हरगोन दानिबो 20 हरखांबाय आरो ना। मैं हूँ। I will tell you बाजैखौ उन्दुनो ओंखारनाय बायदिसो नुबाय माथो आदा। ओमफ्राय Rainbow big sister, take one रुमाल first. Big sister, stop, stop no stop. मालाबा खिन्थादो होनबानो औ लाभ मेरिड ना निराजमेन bro? Love married, bro, love married. I will tell you, thank you, tell me. ओमफ्राय पनिन नारजि जोंहा बाबुआ अबाव थांदों आदा बाजै? बाबुआ दासो ओइयाव फैदोंमोन थांफिनबोलायबाय। लोगोफोरजों गेलेगासिनो दङ ओइ मन्दिराव। केरेम गेलेबाय थायो। केरेम गेलेदों। Big sister, take one रुमाल फार्स्ट रुमालसो। रुमाल जालायबाय गैया। रुमाल अबाव थाखोथाय? Not रुमाल यार, रुमाल नहीं यार। मोनथाया जानिया। चलो ठीक है, कोई भी दूसरा चीज लेके बंद करो। ओइ माबा। 100 देना पड़ेगा यार, ठीक है, 100 सुपर चैट करना पड़ेगा। बाबुआ बिफानि रानिया बिमानि। आंहा औ। बिफानिसो नुयो फिसाजोखौसो। ओइ मा बुंदों? बुंदों। I will tell you tin do the challenge. Okay. Animal lover, hi hi, animal lover. बहुत दिन का बाद आज आया है गोबाव समनि उनाव ना। तू सुरज जोशी को चिंता है? सुरज जोशी कहाँ का ये? नानिखौबो कमेन्ट फरायनो होआदा र' र' र'। फरायखायो इयो। चेलेन्ज होगासिनो दङ। माबा चेलेन्ज खावलाया हरगासिनो जोंहा। बाजै ना फुख्रिनि बायदि ना दोनजागोन औ फुख्रि बायदि ना दोनजाहरगोन। गोथौ गोथौ नालाय। आ आ। बेयाव दे केमेरा खाथियाव खुलुमो। देखो देखो देखो, क्या नाम था? रेम्बो, रेम्बो, ये देखो आपका चैलेंज। Not this तो फिर कैसा है? रुमाल नहीं है। बाजैया मा जायगानि जाखोमोन? गामि दरसेनिखा सिला मोनसे खाथि खाथि नांजाबलायखानाय। Comment, please comment. Take one small रुमाल। Small रुमाल नहीं है भाई, छोटा सा रुमाल नहीं है। Not this. आलासि जानोबो लिंहरथारा माथो आदैनो फैदोब्रा खाम खाम खाम। गामिया आरो नोंसोर। मानो खुगा खाथेखो नानियानो? सासे चेलेन्ज हरबाय चेलेन्ज थादों। हरगासिनो दङ सुपार सेटनि बाजैना गन्थंआ मा होनदों गोथौ गोथौ खल' मोनामखायोदां गोथाव गोथावखौल' औ बाजैना गन्थंआ नाब्लिब्लि बाजै सनानो। गोथाव गोथावखौल' नागिरखायो। खबाय फरायनोसै नों फराय दसे बिथिं फै आइदै सिंस्रि रुमायबाय। Like, please, like, double tap, double tap. Like दीजिए, like, like. मरेसनि blog गोसा गोसा फरायनांलाया। Please like me. Like, please comment, comment. Comment করো, কমেন্ট, লাইক দিয়ে লাইক যোনে যোনে লাইক দিয়া নাই লাইক দিবা। मडेस मिक्स ब्लग लाइक खनबा होबाय आङो। खनबा thank you I thank you bye like खनबा होनायनि थाखाय खनबा होथारबाय होमबा। आर एस मुसाहारि नानिया मा क्लास मोनखो? 9आव। 9आव फरायगासिनो। खानाया मोरै जाखो आंना? K29 मा लिरखो बुजियालै आथि खाम। अच्छी काम नहीं काम नहीं करा। আজি খাম নাহি करा। खुरा नाय खुरा होनो আজি खाम नाय खुरा। आচ্ছা আচ্ছা खाम नाय আজি ना काम नाय। नङालै गाबोन खिसिनि औ। थांबाय खमायना थांजोब्बाय। आयु थांजोब्बायसो। थाब थाब फराय। पनिन। बाजैखौ बोरैबाबा नायोबा हारसासो नुयो औ। अके। मुसाहारि अके गार'। गार'नि हम बर' हे। बर' हे बर' फिसाजोआ बिहामजो लायनांगौ जामायजो आंहा। 10-15 नेबावनांगोन लाङोबा। लाइकखौनो होबाय थानो थिनोबा। आया होयै लाइक होयै होयैफोरखौसो होनदों ब्र' दा। हेलौ रेनब'। ब्र'नो। जेम्स। जेन सानपि सानपिल you speak English. I don't know English bro. I don't know Hindi English. Assamese Bodo. Rainbow where Something please tell me. Rainbow bro comments पढो। ब्र' कमेन्ट। पढो। पढो हा। पढो। नोंसो फरायनो। वेट प्लिज। साहिल। एक minute. गाड। 1 मिनिट नानि। नानि। नोंसोर सोर सोर? नोंस्रा सोर सोर दं न'आव? मा बाबा आं आरो आजा बिमा सासे। रेनब' ब्र कमेन्ट पढो। थांफ। आय' हरनोसो होनबाय हमै रानि नोंखौ सोरनोबा आं थाङालै आदा। सानथाला मुसाहारि सन्थला मा खालामदों? नै नोंसोरजोंनो सावरायगासिनो। रेनब' ब्र कमेन्टफोर होगासिनो दङ। बाजै जौ लोंबा। Okay I am come back. Come back, come back, come back, come back. बाजै जौ। आ। बाजै जौ लोंबा खम मिनि बे बाजैया जौ लोंबा रावनोबो दाहर दे नो जागोन दे बियाय। ओमफ्राय आरएस बाजैखौ रं नं खालामना लाना खारनांसिगोन दे। Please give me your contact. होसोबाय थानोसै होनबा आंखौ। ब्र कमेन्ट बर' अके। Aunty is pretty, yes, thank you so much. भाभी को बहुत सुंदर दिखाया दिखाए। अच्छा ठीक है। Thank you. अच्छा लगा है, ठीक है। उमेश कुमार कमेन्ट प्लीज। पनिन मा होनो जोंहा मा खालामखो बाजै गन्थं मा होनो हमथेलायनायनो challenge. Challenge. I am in होदोंमोन। India. Challenge. I am in India, yes, I am from India. Where are you from? Umesh Kumar Bihar. आप बिहार से होगा शायद। सिस्टर दीदी को प्लीज लिप्स को सेंटर में रुमाल बांधो। रुमाल नहीं है। Urup Das are updates hi hello. दिङा फंबाय आदा होनदों। कौन सा जगह में रहता है भाभी जी? गुवाहाटी में। गुवाहाटी में सन्तला रहता मुसाहारि है। फंबाय गुवाहाटियाव थायो जोङो। सालिनि सिं जी जय, सालिनि सिं जी जय। राम राम सिक्किम। Welcome, hello भाभी। खाना पीना। राधे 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 राधे। सालिनि सिं जी मा ओंख्रि जाखो आदा? ओंख्रिया आलुजों ना गोरान जलमोन। The weighted red one rainbow first 100 give up please बाद में चैलेंज ओके। लाइक आदा, thank you so much. Shalini Singh क्या हो रहा है? अभी लाइव चल रहा है आप लोग का साथ में। लिप सेंटर से one with the red one 3 minute please ने ऐसा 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 बंद करना है, करो करो करो, do it. इसे live with family, thank you. Shalini Singh ji, Santala Musahary और पीछे बैठने वाला कौन है? मेरा बेटी, मेरा वाइफ, मैं, हम तीनों फैमिली है और बेटा भी है, थोड़ा घूमने गया है, खेलने गया है। हाय आदा, मा खालामदों? प्रान्जल ब्रह्म फैदों जा फंबाय, thank you so माच फंबाय मोजां फैनो हानायनि थाखाय। नै लाइभ होगासिनो दं फंबाय, नोंसोरजोंनो रायलायगासिनो दङ। माबोरै दं आदा? दामानि दङ फंबाय, मोजां गाज्रि गेजेरावनो दङ फंबाय। नट लाइक टेक बुदर वाइटि, थाथ'दो, आंहा एसे बेस्थ' जाबाय। औ दे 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 बुदर फंबाय, जागोन दे। आदा, आंना एमबि जोबलायबाय, नोंसिनि लाइभ नायनानै एमबि सोनानै हराबा जाबावगोन नों। आदा बाजैमोन, एमबि सोना हरदो प्लिज। दिनैथ' जानाय नङा फंबाय। अह बहुत बादिया। हाँ, बहुत बढ़िया है। ओके आदा, I am fine, thank you. दिङा फंबाय। Open the mouth first 10 lips के सेंटर से रेड स्कर्ट स्कार्ट हेड की बैक मेन बंदो। मुंह को बांधना है क्या? चाइनीज नो स्टूडेंट, चाइनीज नहीं, बोरो बोरो। मामा हाय क्या? मारना है क्या? नहीं, ऐसा मारना नहीं है, चैलेंज है, मतलब मुंह बांधने का। प्रांजल न'आ बबावलै आदा, प्लिज खोन्थाहर। सनितपुर ढेकियाजुलि फंबाय। बिस्वजित life story, hello hello Biswajit life story. Comment please and like. Sampak Kalita, hi hello Sampak Kalita, কি খবর তোমার? ভাল না? সবে ভালে আছে না? সব লোক को अच्छा अच्छा है ना? कैसे है हाल चाल बताओ थोड़ा। बारानि नोङा आदा, अनलि 122निल' सोना हर आदा एमबिखौ। हनै सोग्रायानो लाइभसो होगासिनो दङ, बेयाव गैया, बेयावसो लाइभ होगासिनो दङ। मनिन बर' फैदों जाहा, नोंसिनि भिडिअआ जा मोजां जायो, thank you so माच मनिन फंबाय, जोबोद जोबोद साबायखर फंबायनिसिम। सालिनिसिम भाबी भाई, भाभी कहाँ गए? देखो दाम गुड गया क्या? दम नहीं गुड़ा, वो आएगा आएगा, रुको। संगीता बसुमतारी, आदा बाजैया बाजै, आंबो रिल्स मोननैसो बानायनानै दखान खुलिहैनोसै, गाज्रि दामोन दे, उनाव लोगो मोनलायसिगोन सनामोन। Thank you so much sister, जोबोद जोबोद साबायखर नों सिस्टारनिसिमबो, दहायनिफ्राय फैनानै सापर्ट होफैदों बिदा बिबाजैमोनखौ बा जोंनि फेमिलिखौ, जोबोद जोबोद साबायखर। बाय बाय आदै मादै रानि, जागोन दे, जोमाव फैलायगुमै मा होनो सोरलाब बावखुमै सौलायनोबा। सन्थला मुसाहारिया मा होनो, भाभी को किस लिए जाने दिया? आया ना, ये देखो। Shalini Singh ji, Sangeeta bye bye, bye bye Sangeeta sister. Your daughter I love her, thank you so much. Biswajit এটা কোন জায়গা? এটা গুয়াহাটি এয়ারপোর্ট। बूट आ गया, डरती नहीं है क्या तू? देख बूट बेच रहे हो। अच्छा हाँ, ऐसा है बोल हाँ। दाहाय हर आदा, लाइभ होखांबा नाम्बारखौ अबेयाव हरनांगौ? नयन ब्रह्म, फेसबुकआव मेसेन्जाराव मेसेज खालाम। नयन ब्रह्म। भाभी बहुत सुंदर है, thank you so much. SB दा लसार गेमिं, go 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 is back, welcome go go. भाभी आप बहुत पानी हो, thank you so much. भाभी को। देखो डर के मेरी बेटी जी छुप गई। अच्छा, बेटी जी छुप गई, हाँ, इसे छुप गए, हाँ। संतोलाया छुप माने नहीं गया। भाभी को हम लेकर आएगा रे भैया, क्या लेकिन क्यों? खरा पाएगा क्या आप? क्या करवाएगा? अच्छा, डिशुम डिशुम मर गया। ये देखो, मेरा पेट भी बड़ा है। पेट से अगर एक देगा ना तो दूर में उड़ जाएगा। সবাই বলো লাচ্ছি বলো, সবাই বলো, সবাই বলো লাচ্ছি। हाँ, लाक्षी, लाक्षी। सबे बोलो जागोनदां सबे। आप बांग्ला में लिख रहा है, थोड़ा हिंदी में लिखो भाई। अगर आपको असमिस मालूम नहीं है तो हिंदी में लिखो। बांग्ला मेरे को थोड़ा दिक्कत है पढ़ने के लिए। পাগল আপুনি সুন্দৰ কৰি কথা বলুন। আমি তো সুন্দর করে কথাই বলছি ভাই। কে বসুমতারি অফিসিয়াল, হাই, हेलो। के बसुमतारी फंबाय ना सिस्टार सोथाय। रुपनाथ खाख्लारि जा फैदों। बाजैखौ मा बायदि मोननाय ब्रनो? लाभ मेरिड फंबाय दै। दादा বৌদি সবাই হাসি খুশি মানুষ। Thank you so much. আমি খুব হাসি খুশি মানুষ হয়। সবাই ধরে সবাই জন্য আমাকে প্যার মরম করবি। হ্যাঁ, हेलो आदा बाजै। हेलो के बसुमतारि आदा, मा बोरै दं दासान्दि? दङ एम राइडार। दंथ'यो। खाख्लारि जागोन ना जोंहा फंबाय? मोजां मोजां गाज्रि गेजेरावनो गेजेरावनो दङ। दङ। नोंथांमोननि अननायाव, इसोरनि अननायाव बर्थमान मोजाङै मोजां दंथ'यो आरो ना। ओमफ्राय के बसुमतारिया मादों, मा ओंख्रि जाखो आदा बाजै? ओंख्रिया जोंहा आलु ओमफ्राय ना गोरानसोमोन ओमफ्राय सन्थला केरेला सन्थला भाजा। मुसाहारि फंबाय माखो हम नैया मा होनदों? ढूंढ के दे देगा भाभी जी को। भाभी जी को हम भाभी जी को भाभी जी को हम लेकर आएगा ना भैया जी। चलेगा। मेरा नया मिलने से तो क्या चाहिए और, है ना? बहा थायो आदा? जों गुवाहाटी एयारपर्ट खाथियाव थायो नानि। सन्थला बेटी दो, बेटी दो थोड़ा मा होनदों? छुपके छुपके रहता है, किस लिए भैया जी? इधर में जगह नहीं है ना। अगर इधर बैठेगा तो मामी को नहीं देखेगा, मेरे को नहीं देखेगा, सिर्फ इसको ही देखेगा, इसलिए थोड़ा ऊपर में आगे बैठ पीछे रहे। बैठा है। एम राइडार, नाइस फेमिलि आदा, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि फंबाय, जय बर' हारिनि। रुपनाथ, बै उननि जारौ जारौआ सोरथो मा जायो ब्र? बे आंनि फिसाजो रुपनाथ। फिसाजो। दाख्लै जे गोमानायनि दावराव जादोंमोन ना, निउसाव नुबाय थादोंमोन जे, नै बेनोमोन फिसाजोआ। फिसाजो गेदेर आरो फिसाला सासे दङ। फिसाला बे दङ। गेलेहैदों। गेलेहैदों। पनिन नार्जारि, हाय आदा, दहाय लाइभ होनाया। पनिन फंबाय, मेसेन्जाराव मेसेज हरबाय मा दे, कमेन्ट खालामदो अननानै प्लिज। बोरैबा माथो लाइकबो गैला। लाइकबो हरासै रावबो लाइकबो। लाइक हो, लाइक, लाइक। आदा। लाइक मोनबा इन्टारेस्ट नाङो, इन्जय नाङो। मरे। पनिना जाफायासो। आदा मोनब्रै मोनबा नाम्बारखौ हरलायबाय होनलायगोन बियो। हरबायमोन आं मेसेन्जाराव। मोनबाय, मोनबाय। थांदोंना थाङाखै आदा नायलाय। फैदों। फैबाय। फैदों, फैदों फंबाय। नाम्बारखौ हरबायमोन आं आदा। औ, फैदों फंबाय, फैदों। दे comment, comment, don't wait, please comment. सालिनि फंबाय। शालिनी सिंह जी, भाग गया क्या आप? आपने भूत भेजा था और आप भी अपने आप डर के भाग गया क्या? Guys, please comment. My lovely friends, comment please. Hi होनदों just store purchase. Hi, hello के बसुमतारि आदा बाजै, आंखौबो साब खालामना लादो ना होनदों। अ जागोन सिस्टार। मडेस थांखो ना माखो? मदेस थांबाय खोमा। मोनफैयाखै माथो। सिस्टारा थाबाय थाथ' हा दसे। मिजिं एस 10 बलगास हाय हेल' मिजिं सुग्लाय अबे गामिनि जाखो आदा मोना? जों माबानि सनितपुर दिखियाजुलिनि फंबाय, नाथाय जों गुवाहाटियाव थायो। अनसु आदाया बबेनि? जों सनितपुर दिखियाजुलिनि अनसु फंबाय। नोंसोरलाय बबेनि? सुग्लाय फंबाय आरो अनसु फंबाय, नोंसोरखौ दिनै गोदान नुनाय बायदि मोनदां। प्लिज अन्नानै फोरमाय दुखु मोनाब्ला। सन्थला ए बी आप कितना साल में शादी किया था भैया जी और भाभी को कितना साल हो गया लेकर आने वाला? 14 साल हो गया, 14 साल हो गया, मतलब 14 इयर्स हो गया हमारा शादी। और ये मेरा बेटी है ना, अभी 13 साल कंप्लीट होने वाला है, सितंबर आएगा तो। কি খবর দাদা বৌ? ষ্টৰ ভালে আছোঁ আমি। আপোনালোকে সকলোৱে কেনেকুৱা আছে অলপ জনাই দিবা প্লিজ। লাইক ডন আদা বাজে, thank you so much. Thank K you. Basumatary. Like होनायनि थाखाय। कबिया नार्जारि मोजां नुदों सासे मेसेन्जाराव। बाजैना मा नाम आदा? रनसाय मुसारि बाजै नामा थिप्रिसो, थिप्रि थिप्रि। रावनिबो गैया आंनि नामा। मानसियानो इसां सां रनसाय नालाय। मुसारि फंबाय। नोंसोर फंबायमोननि अननायावनो, नोंथांमोननि अननायावनो दिनै आं बिसिम साबसक्राइबार लाफैनो हाबाय, नोंथांमोननि अननाय मोजां मोननायनि गेजेरजोंनो। आरो आसा खालामो इयुनाव नोंथांमोना बेफोरबायदिनो अनलांबाय थागोन, मोजां मोनलांबाय थागोन, अनसायलांबाय थागोन होननानै। আপোনাৰ ফেমিলি খুব ভাল লাগিছে দেই, so sweet, thank you so much. আপনি দুনিয়া, আপনি দুনিয়া, thank you so much and most welcome. Very very nice family आदा आरो बाजै। आंबो सनितपुर भालुखुंनिसो ब्र'। आচ্ছা, सनितपुर भालुखुंनि ना? दे दे दे, लोगो मोनलायगोन माब्लाबा। सम सम थाङो आंबो भालुखुङाव। गोजोन सारमोननाव थाङो आं, गोजोन सार होननायनावबो एकदम भालुखुं बाजार खाथियावनो। बहानि आदामोना? जों सनितपुर दिखियाजुलिनि के बसुमतारि सिस्टार। मिजिं which place in Guwahati do sister in law and brother like? Guwahati airport. मिजिं, गुवाहाटी एयारपर्ट। हाय, कमेंट करो। Please. जल्दी जल्दी। कमेंट करो और लाइक डालो। जितना लाइक आएगा इतना मज़ा आता है यार, बात करने के लिए इंटरेस्टिंग होता है, एंजॉय होता है। आप सभी लोग आओ और एंजॉय करो। और लाइक करो, सब्सक्राइब करो। मारै दं आदा खबरा आदा बाजै? दा खबरा आदा बाजै मोजां गाज्रि गेजेराव दं। सिस्टार, नों बहानि? के बसुमतारि सिस्टार, सिस्टारसोना फंबायसोबा? प्रफाइला खोनाखै। फुथुला ओंख्रि मानसिफोरबो नुजाया। फुथुला बायदि मोनदां। Comment please guys. Ransai Mosahary मा होनदों? न'आव साबैसे दं आदा लाहा? जों दा बेयाव जों साब्रै थायो। जों बोराय बुरि माने बाजैजों आंजों आरो रानि, बिनि उनाव राजा दङ सासे। ओमफ्राय मेन न'आव फंबाय दं, बेवाइ दं, फंबायनि फिसाला दं, माबा फिसाजो दङ सासे, ओमफ्राय मादार फादारबो दं आरोना। बिरेन्द्र स' गितालि ब्रह्म बालকৈ गार्त बनाय वाला লোৱা অঁ ঘৰটো না অঁ এইটো ভাড়া ঘৰ হয়, এইটো নিজৰ ঘৰ নহয়। গীতালি ৰাভা চিষ্টাৰ बायजा पनिन अनलि 122निल' सोना हर आदा दा लाइभ होखांबा हरोबा गोजोननाय थागोन आदा, अरायबो सापर्ट दं। नोंसोरजों आदा आरो बाजै एमबि सोना हरबावोबा साबसिन सापर्ट होबावगोन आं आदा आरो बाजै नानिनो। Thank you so माच। जागोन दे, नाजागोन फंबाय। आं दायो मेसेजआथ' फैनानै थाफैखाबाय। मानो होनबा मानिनि एसे प्रब्लेम जानांथारो आंहाबो। दिनै लाङोना गाबोन लाङोथाय, नैबे लाइभ होबाय थानाय मबाइलनि फाइनान्स फाइनान्स दानगोन। मारिनांगौ। ओमफ्राय नोमबाजैनि लन लानायनिबो दङ। दा जेबो नङा दे, 50सो रां आग्लायनानै थाहैखागोनदां। थानायालाय आं हरगोन दे, सिन्था खालामना। Who is in your behind? Jatin Kumar Thakur. समझ में नहीं आया यार, इंग्लिश मत लिखो, हिंदी में लिखिए, लिखिए। आप तो बिहार का, बिहार से होगा शायद। अन होनो जाखे बसुमतारिया। रुपनाथ खाख्लारि फंबाया मा होनदों? बाजैया मा जायगानि आरो मा गामिनि मोना ब्र'नो? एखे गामिनिखामोन फंबाय दै, सिला गंसे होनजायो, सिमासेखामोन आरो। गामिसेखा। অন্য যা গীতালি রাভা। ওই ব্রহ্ম, তোর ঘর কত আছে প্লিজ? আমার ঘর তেজপুর ঢেকিয়াজুলি। গীতালি, তেজপুর ঢেকিয়াজুলি আমার ঘর। आप लोगों से बात करके बहुत अच्छा लगा और इतना मज़ा आया यार। प्लीज़ आप लोग कमेंट डालते रहो। आं बाक्सानि आदा, आं हिनजावसोखा दे नो। आচ্ছা आচ্ছা, बाक्सा जिल्लानि आरोना। बाक्सायाव थांखांबाय आं, बरबरियाव गोदो, मुसलपुर बरबरियाव नबस्थि बिथिंजाय, ओमफ्राय अदालबारि ना मा होनो। सालबारिथिंबो लिंहरबाय थायो, लोगोफोर दङ, थांनायसो जायाखै। ओमफ्राय सोर सोर मा मा ओंख्रि जाबोखो अननानै खोन्थादो। सामिर बरदलै, কি কাম কৰে তই? অ মইতো বৰ্তমান এনেই আছোঁ, শালৰ কাম কৰে, শালৰ কাপোৰ বোৱা। শালত বহে মই। जलिना, आं नोंखौ मोजां मोनो। Thank you so much Jalina, thank you. মোক ভাল পায় না কাক ভাল পায় কওকচোন। Thank you, thank you. बाजैनो ओंखाम होआ नामा आदा नों? माथो बाजैया खाख्रेब ख्रेबथार। बाजैया गावहा आदा मा होनदों, गावल' गोथाव गोथाव जाखुमायो खोमा, बाजैनो लाबोथारा बे आदा ओंखाम, ओंखायनो बाजैया बाजै सनाया फिसा जादों मोदोमानो। औ, बेदरबो होआलाय बेनो हारा हारा होयो। रानि, ए फांखाया खाथियाव लाबो, ओमफ्राय सानजाखौ लाबो। नों 5% अफसो जाबायसो। बरथ' खाथियाव लाबो। ढेकियाजुलि मा गामिनि ब्र'नो? आङो हुग्राजुलिनि, हुग्राजुलि खावब्लानि। जित बसुमतारी, बाजै उनथिं थानाय आगैया सोर जाखो आदानो? फिसाजो। फिसाजो। जाहानि फिसाजो फंबाय। रिपुन नार्जारि, उनथिं थानाय सिस्टारा सोर जाखो आदा? जोंनि फिसाजो, जाहानि फिसाजो दे रिपुन फंबाय। मिजिं, मैं आप लोग का लाइव वीडियो बेंगलोर से देख रहा है अभी और भैया, thank you so Thank you. Much मिजिं। रनसाय, आंबो सम सम गुवाहाटियाव थांबाय थायो आदा, मालाबा लोगो हमजागोन नामा? हाय, सियर फंबाय, फै, आं मोजांसो मोनो, मिथिबाय ना? आं बयजोंबो लोगो हमलायनो गोसो जायो। लोगो हमलायनांगौ, मोजां गाज्रि दुखु सुखु सावरायलायनांगौ, नङा होमबा? फै, हाबफैनो हागोन, जेबो नङा। मेसेन्जाराव। कन्टेक्ट खालामहर आंखौ नयन ब्रह्म। फेसबुकआव हाबबाय थां, नयन ब्रह्म फेसबुकआव हाबनानै मेसेन्जाराव कन्टेक्ट खालाम। नाम्बार नांगौबा आं हरगोन दे। ৰূপজ্যোতি নাথ, বৌজনী বহুত ভাল লাগিছে। I love you বৌ। Thank you so much. Binanda Narzary, बाजैया समायनालै, आंजोंसो समायगोन, लाइन मारिनांगोन रनो। बुरला हरबाय थानांगोन माने नोङो। जयन्त भाइ, हाय बाजै, मा खबर? दङ, मोजाङै दं। रिपुन, thanks आदा खिन्थानायनि थाखाय। Welcome फंबाय। जलिन, मैं एक गुरुजी हूँ दादा, हम लोग का भाषा थोड़ा मिलता है। अच्छा, त्रिपुरा है क्या आप? ट्राइबेल अन के बसुमतारी अन रूप ज्योति नाथ, বৌজনী love you. I love you, thank you. फिउटिस box Basumatary मा होनदों? आगैखौ मोजां फरायहो, बाहेरफोराव दा ओंखार होनो नाङा बारा। औ नंगौ फंबाय, सियर, नाजागासिनो दं। दाथ' देग्लाय गेप्स थानांसिगोन, उफाय गैला। हजों न'आवबो थाहैनो बाबायनो आरो लामा सामाबो बेनो नालाय, बारा थिग नङा। दायावनो थाथोंसै, ओमफ्राय खालमासि एडमिसन। माबाखौ रेजिस्ट्रेसन ट्रेन्सफार खालामनांगौ जानानै दङ। दा रेजिस्ट्रेसन ट्रेन्सफार फैसानि थाखाय गोबां प्रब्लेम जाना दं। नङाबालाय एडमिसनालाय मोनसिगौमोन। आं दाखालि स्कुलाव रायज्लायहैजोब्बायमोन, दाबो मोनो, खिन्थु रेजिस्ट्रेसननि थाखाय फैसा माने दिरुननो हायाखै आरो ना आङो। थांलाय फैलाय बिराद जारला जाना दङ। गावखौ नागिरनायावनो दाख्लै खनसे गोमादोंमोन ना, बेयाव फैनो होनना फैनायानो आरपिएफफ्रा हमनानै आश्रमाव लांना दोनहैदोंमोन ना। नैबेखौ नागिरनायावनो नागिरनायावनो 14 दिन नागिरनायावनो 15-20 हाजारसो फैसा खारखाबाय सेस। आंबो आंनि बेमारनि मुलि सुलि जानो मोनलायलायदिया। बाजैखौ मोनसे टेनसन थाबाय नुबायहाय आदा, टेनसन थानाय बायदि। ए इदिनोखा आंना। रोसमेरी खाय, रोसमेरी खाय मतलब। प्रान्जल ब्रह्म ब्लग बर', गुवाहाटियाव मा खामानि मावो आदा? बाजैया जि दायो फंबाय। जि दायो। आं बेनोसै, इउटुब फेसबुक सालायनायानोसै आंनिया खामानिया। जि दायो। सम सम आंबो मोनबा एफा एनै बेलेग खामानि मावोमोन। ओमफ्राय दाख्लै बिदिनो एनजिअनि खामानियाव जयेन जादोंमोन, खिन्थु बिराद लेथ्रा खामानिखायनो रिजाइन लाफिनबाय आङो। ओमफ्राय दरमाहाजों मिलाया आरोना। त्रिपुरा भी नागालैंड भी बोल सकता है हो, बोल सकते हो, रेंग लैंग्वेज बोलते हैं मैं। अच्छा, त्रिपुरिया नागामिस बोलता है आप, है ना? आदा आरो बाजै, नोंसोर बेसे बेसेसिम फरायनाय आदा बाजै? फरायनाय गैया फंबाय। एखे सानैजों। एखे सेम टु सेम, माने एलपिल' पास आरोना। आङो सिक्सआव एडमिसन लानानै थांनाय जादिया, दा नोम्बाजैयाबो माने आं सिक्सआव admission लायाखै। फरायनानै थाबाय आरो फाइभखौल' पास खालामना थाबाय, सिक्सआव एडमिसन एडमिसन लायाखै। लास्रादिया, आंथ' लानानै थाङासै। ओमफ्राय मैं भी बर' लड़का है भैया और भाभी, बुरा मत समझना हिंदी कमेंट करने के लिए। No, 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 नहीं नहीं, ऐसा नहीं है भाई। आं नोंखौ दहायनो नामावनो थाल मोनखादों, जेबो नङा फंबाय, it's okay. Comment नाय आदा। औ, नायगासिनो फंबाय। ना थाबोदों नामा? জেলিনা, কতে আছে আপনি লাগা জায়গা? আমার লাগা জায়গা তেজপুর ঢেকিয়াজুলি। এতিয়া থাকে গুৱাহাটী। बाजैया जा सुन्दरिथार। Thank you so much Baglari. Biren Puma Biren, hi hello. Ransai Mosahary, बाजै ना नामा मा नाम? बाजै ना मा? थिप्रि फंबाय, थिप्रि, थिप्रि ब्रह्म। फेसबुकआव नुगोन, थिप्रि ब्रह्म सार्च खालामबा फेसबुकआव थिप्रि ब्रह्म। मोनाबिलि थाबखौनो फैया। बाजै नों मागौ, नोंना नावा जोबोद समायनाथार होननायसो। जोथोनै मोजाङै दोनलै बाजै। हेलौ ब्रादार सिस्टार, खुलुमबाय खुलुमबाय। समायना ब्लग, खुलुमबाय खुलुमबाय सिस्टार। मोजां ना सिस्टार समायना? खबर सबरफ्रा? प्रान्जल ब्रह्म ब्लग बर', मा ओंख्रि जाखो आदा? आलुजों ना गोरानमोन फंबाय। राखिब देबरमा, गुड इभिनिं। गुड इभिनिं राखिब। आपको मैं जीजा बोल के बुलाऊंगी। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तो मैं साली मिल गया है ना। लाइक थुखाबाय, thank you so much दीदी। कहाँ से हो दीदी? कहाँ से हो बोलो। गुवाहाटी से। बिआर पप 7, आदा बाजै जोबोद समायदों सानैजों। Thank you so माच फंबाय। बिआर भुमिका ब्लग, नानिया मोजाङै दं ना आदा? औ, दङ। औ, दङ। दङ। भुमिका दङ। इसोरनि अननायजों, नोंथांमोननि सापर्टजों जोङो फिसाजोखौ मोजाङै मोजां मोनफिननो हाबाय। जोबोद जोबोद धन्यबाद। नोंसिनि इसोरनिसिम आर'ज गाबना होनाय आरो जोंनि नाजानाय, गासै आंनि इउटुबार लोगोरिफोर आरो फेसबुक क्रियेटर लोगोफोर, आंनि अडियेन्सफोर, आंनि भिउवार्सफोर, आंनि साबसक्राइबारफोर, नोंथांमोननि अननाय आरो इसोरनिसिम आर'ज गाबना होनायाव जों मोजाङै मोजां फिसाजोखौ मोनफिननो हादों आरो ना। जोबोद जोबोद साबायखर। समायना मा होनदों? मोजां आंहा, नोंस्रालाय? जोंनाबो मोजां गाज्रि गेजेरावनो दं। गेजेरावनो दङ, मोजां गाज्रि। शालिनी सिंह, मैं काम करते करके देख रहे हो। ठीक है, ठीक है। देखो, बहुत बहुत धन्यवाद, आप पूरा देख रहे हैं हमारा लाइव को। राखी देवर्मा, आं नो सब्सक्राइब करे नी। आपका भाषा समझ में नहीं आया। आप गारो है ना? गारो है ना? देवर्मा लोग गारो ही होगा शायद। जो भी हो, धन्यवाद आपको मेरे तरफ से। रुपनाथ, बेसेबां इयार्स गोबाव गोसो थोलायदों नोंसोरो आदा आरो बाजै? 6 माससोल' जादों। 6 माससो लाभाव थाबाय, लाभ रिलेसनाव, ओमफ्राय जुलि जाबाय आरोना। दिनैसो जात्रा आं नोंथांनि एलबिआव। Thank you so माच समायना सिस्टार। नुबाय थाखायो आं नोंखौ सम सम। शालिनी सिंह, अच्छा ये बताओ, चैनल है तो चैनल प्रेस हो जाता है क्या? मतलब चैनल प्रेस हो जाता है क्या? समझ में नहीं आया। यूट्यूब ऑनलाइन आके मुझे दीदी मिल गए और जीजा भाभी, जीजा भी। हाँ, ठीक है, ठीक है। बहुत बहुत अच्छा हो गया ना आज। आओ, कभी कभी मैं दैनिक लाइव में नहीं आता है, लेकिन कभी कभी आता है। जब भी नोटिफिकेशन मिलेगा ना, तो आ जाओ, ठीक है? नोटिफिकेशन ऑन करके रखो, ऑल करके रखो, सब्सक्राइब करो, बस। कभी कभी आ जाओ, बात करो। मेरा वीडियो में भी कमेंट करके बात कर सकते हैं। और अगर फेसबुक देखना चाहता है, तो फेसबुक में नयन ब्रह्म सर्च कीजिए, नयन ब्रह्म में मिल जाएगा। बाग्लारि, बाजैखौ मोनसे मेथाइखौ खनहोलाय आदा प्लिज नो। दे, एसे खनना हरदो दे, लागावना हो। गोदो सानैजों मोजां मोनलायनायनि गान एसे रोजाबना हरदो। प्रान्जल बर' माने आंनि इउटुब चेनेलखौबो साबसक्राइब खालाम आदा। जागोन फंबाय। थाथ' दै, आं नोंसोरखौ दा खालामगोन दै। आरो नङाब्ला नोंसोर बहाबा सर्ट भिडिअफ्राव थांनानै आदा आंखौबो साबसक्राइब हर होननानै बुंबानो जाबाय आरोना, कमेन्ट हर। ओमफ्राय के बसुमतारी बिनानाव दंमोन ना, सर्ट भिडिअ नोंसोर थांनोसैब्ला सर्ट भिडिअ मोनसे मोनसे कमेन्ट होना गालां, आं दायो चेक खालामजोबगोन, मिथिबाय ना? टेनसन दाला। नैबे नों दा थानायाव लकिनाथ बसुमतारी, नोंनि हिन्जावखौ माथो हारसा बायदिसो नुयो। नंगौना फंबाय? Thank you so माच। एसे हारसा बायदि नुनो नागिरबाय सेहेराफोरखौ ना। भुमिका, गोजोननाय थाबाय आदा। Thank you so much dear. Mukhtar Singh Said, कहाँ से हो आप? मैं असम से है। और आप कहाँ से भैया? मिजिंग भैया और भाभी दिन में क्या सब्जी से खाना खाया? आलू और सुकना मछली से, सुकना मछली और आलू। Rainbow, hi rainbow, I am back bro, thank you. Shalini Singh, एक लोग बोल रहे थे 200 लगेंगे, मैं मेल करूँगा तो सही सही होगा जाएगा आपका, सही हो जाएगा आपका। क्या करो, कर लो क्या? वो तो मुझे समझ, क्या बताओ, कई लोग अच्छा होता है, कई लोग बुरा होता है। कोई कोई लोग आपका चैनल को लेके लॉगिन करने का बाद देगा या नहीं देगा, ये मुझे मालूम नहीं है। अगर आपका नसीब अच्छा है तो रिटर्न मिल सकता है, अगर अच्छा नहीं है तो वो आदमी आपका चैनल को बेच भी सकता है दूसरा को, क्योंकि आपका जीमेल आईडी सब कुछ उसका पास चला जाएगा। गोजानो बाबा। कौन? रा। कॉल आ गया रेनबो, कॉल आ गया, ठीक है, कोई बात नहीं रेनबो, सॉरी, नो प्रॉब्लम यार। अशोक ठाकुरी, नेपाली हो दाई हजुर ना? कैसे बोलेगा यार नेपाली में? हम असम से हो, बोडो है। हम बोडो है। क्वेश्चन। सोमना दोननाय। हादानाव माला हायदोन रा ब्र? हादानाव राजि बसुमतारि, हादाना ना, हादानाव दा थांथ'वा, मिजिङा नांदों एवनाखै। समायना सोरजोंबा लांजानो गिना थाब बोथोरबाय होनबा ब्र? औ, नंगौ। ओमफ्राय के बसुमतारि आदा, आं नोंसिनि भिडिअ नायबाय थायो दे, thank you so much. Rainbow, hello rainbow, where is sister? Betel nut. S2 boy blog, आसामनि मुभियाव, आसामनि मुभियाव तेजपुर ढेकियाजुलि, बाट जों थायो गुवाहाटियाव आरोना फंबाय। आंनिले इउटुब चेनेल अनलि 90 साबस्क्राइब। आচ্ছা। गार माबा खोमा। जलीना, only 90 subscribe, no problem, धीरे धीरे हो जाएगा। Rainbow, where is sister? Beautiful temple bro, good, God bless you and your family, thank you so much. JN Bodo blog, जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांनिसिम, जोंनि थाखाय इसोरनिसिम बोर बिनायनि थाखाय। पहले आर्मी था क्या भैया? नहीं। ए नङा दा फसायबाय। मैं आर्मी नहीं था, मतलब मेरा दोस्त आर्मी था, वो अभी भी है उधर बायहाटा चारियाली में। मैं मतलब आर्मी के साथ काम कर रहा था पहले। Rainbow, now do the challenge, I am back now. दीदी is दीदी सिसको मोट कभार प्लिज 3 मिनिट। के बसुमतारि आदा, सापर्ट खालामना हो आंखौबो बाजो। जागोन जागोन सिस्टार, टेनसन दाखालाम। हफिराम फैदोरा बाजै बिउटिफुल। है आंलाय हरफिनलाबायनो। सालिनी सिंह, क्या खा रहे हैं? तामुल, तामुल, तामुल सुपारी। आथिं लुबैदोंब्रा। रेनबो, नाउ दीदी सिस्टार को मोर कभार करो विथ वन हैंड। आखाइ फारसें खबार बन्द खालामनांगौनो। प्राइस क्या है? प्राइस क्या है रेनबो? मोजांनिया। 50 या 100? सुपर चैट बताओ। समायना ब्लग। कितना देगा बताओ अगर। साजोजों बिफाजों एखेथार मोखाङा, नंगौ नामा? सोरनिजों होनदों? सानैजों। एखेखा सानसे सानै एखेखा। एखेखा जोंहा। होद, नों थानो समाया जोंनि नामा? जलीना। मैं भी तेजपुर में गया था एक बार, 2023 अक्टूबर में तेजपुर सोनाजुली में यूथ मिनिस्ट्री के लिए। अच्छा, आया था सोनाजुली में, तेजपुर सोनाजुली में। अच्छा, कभी दूसरा दिन को आएगा तो कांटेक्ट कीजिए, मुलाकात कर सकते हैं। My challenge please, I am our new subscribe. Challenge, challenge. क्या देगा? एस टू बय समायना गावस्राबा गय गावस्राबा गय जालायबाय लुबैथि लुबैथि। नोंस्रा फेमिलिया साथाम नामा? साब्रै दं फंबाय। सासे गेलेहैदों। सासे गेलेदों, फिसाला दंबावो सासे। कफिराम, मा ओंख्रि जानायमोनलै गेदेर? ओंख्रियाव आलुजों ना गोरानसोमोन ओमफ्राय केरला भाजा। मिजिं रेनब दीदी, सिस्टार को मत कभार करो। दानिया रानिनि फाला बन्द खालामनांगौ। लाबो। मा जादोंलै? जेबो जायाखै। मुन मुसा मिउजिक फंबाय, डान्स करो, सुपार साब देंगे। डान्स। मिथिसार बसुमतारी के बसुमतारी on all mix 99। Hello भैया, आप लोग साइड की एक लड़की से मेरे को शादी करने है। अच्छा, मोसादेन मुन मिउजिकआ मोजां थिनदों फंबाया। Six strike मेरे लिए कुछ दो ना एक लड़की, प्लीज प्लीज प्लीज। इस लाइफ में घुस लीजिए आप, किसी को पसंद करना, प्रपोज करना, कर लीजिए। ऑल मिक्स 99 मेरे लिए। समायना ब्लग, आं ओंखारथ'बाय, मालाबा लोगो मोनसिगोन। Good evening. Good evening sister. जागोन दे। जाबाय। रेड चे हेड की पीछे टिप बांधो फार्स्ट। माजों? औवाखौ खादों बिदिनो। मिथिया। बाजैया नायनो मोजांथार वा नों। Thank you. फैमाल बर' हाय नों। हेल' फैमाल बर', मा ओंख्रि जाबोखो? मुन मुसाहारि फंबाय आरो फैमाल। प्लीज भैया, कुछ दो। एन में झारखंड का हूँ। अच्छा, आप झारखंड से हो? नै मालाय गोरलै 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 नों आंहा ओंखाम जाखांबावोसो। नानी सो क्यूट आधा बाजे। Thank you so much. Thank you. दीदी, ये रेड स्क्रैप से माउथ राइट बंद बांधो। गोजान खादों। पद्मा सरगियारि, अहायनि आदा बाजै मोना लाइन? जों तेजपुर दिखालिनि पद्मा फंबाय। नोंलाय अबेनि फंबाय? अननानै खोन्थादो। रुपनाथ खाख्लारिया मा होनो? जारौनि मुङा मा मुं आरो बेसेबां क्लासाव फरायो आदा आरो बाजै? सनिया ब्रह्म, क्लास 9 फंबाय। जरीना, आपका फैमिली कितने लोग हैं जीजाजी? चार है और बेटा भी है छोटा, इससे इसका भाई है छोटा भाई, अभी खेलने के लिए गया है। कैरम बोर्ड खेलने के लिए गए हैं नामगर। ब्राजिल, ब्राजिल। नों अबेनिलै आदा? आं तेजपुर धेकियाजुलिनि फंबाय, सनितपुर जिल्लानि। मिजिङा मा होनदों? मैं बहन को एक क्वेश्चन पूछना चाहती हूँ, बोल सकता है क्या? अब क्या पूछो। क्वेश्चन? अगर उसका मुंह में आंसर है तो दे देगा, नहीं तो क्या करो। एक्स केडि, मा खबर? मोजां खबर एक्स केडि फंबाय, नोंहालाय माबोरै दं खबर सबर? दीदी, सिस्टार को मुख कभार करो विद रेड वान। No. Assam power, आंनि कमेन्टनि रिप्लाइ हराखै हा? नोंनि कमेन्ट, सरि दे फंबाय, दे लिरफिन दे। फैमाल बर'आ मा होनो? अहानि आदामोना? जों सनितपुर ढेकियाजुलिनि फंबाय। औ थफिराम, बुंथि एरनायजोंनो खुगा माथुबाय नो। ঘর ক'ত আপোনাৰ? আমাৰ ঘৰ শোণিতপুৰ ঢেকিয়াজুলি। असमिया हर गोजौआव दं, गोजौआव दंना? गोजौआव। सरि फंबाय, नागिरफिननो मोनासै आङो। Please 3 minute challenge. Assam power, nice family, stay happy, thank you so much. अफोरा होनदों, नों थाराय बारिनिमोन नामा आदा? नयन होनो मिजिं बर'। औ नंगौ फंबाय, नों थिगखौनो बुंदों, थिगखौनो हमदांनो हादों। नों बहानिमोन फंबाय? तामुलपुर আহি পাইছে নেকি? তামোলপুৰ, ৰঙিয়া তামোলপুৰ না? অঁ, যাই পাইছোঁ। কে बसुमतारी, आदा आं नोंखौ साब खालामबाय दे आदा, आंनिखौबो खालामदो। औ जागोन सिस्टार, जागोन। नोङो सर्ट भिडिअफ्राव मोनसे कमेन्ट हरना दोन दे, नङाबा आन्दायो दे sister. Please do will super chat now. Challenge नोलै। रेडि खाथेना दोननानै। किसको बनना है rainbow? Thank you so much super chat देने के लिए रेनबो। आं अनजालुनिलै आदा, गोदोनिखौ बावबाय। अनजालुनि मिजिं, मिजिं अनजालु, सोर मिजिं दं? सोरहानि नोङो फंबाय? अनजालुनि मिजिं सिनायनो हायाखै आं। क'क्राझारनिफ्राय आं अनजालु नार्जारि। Thank you so much Anjalu फंबाय, क'क्राझारनिफ्राय फैनायनि थाखाय। ओके, do now. किसको किसको बनना है, मामी को या बेटी को, बोलो। मिजिंग, ऑल आसाम कितना जातियाँ है, वो तो समझ में नहीं है। मिजिंग भाई, कितना था? मिजिं बर' थेफानि फिसालालै आदा। मान गैया बेटिखौ। सोर थेफामोनलै? सोर थेफा दंमोन? थेफा थेफ्रा नामा? थेफा ना थेख्ला? थेख्ला, थेख्ला नामा बिदि। न'आव बे जराव फंबाय नोंसिना। थेख्ला ना थेफ्रा? थेफ्राबो दङ दंनायालाय, थेख्लाबो दं। मिजिं बर'। ओमफ्रायबा मा सोरनिबा थेफ्रा, थेफ्राबो दङ, थेख्लाबो दङ दंनायालाय। आं बाक्सानि आदा नयन ब्रह्म बसुमतारी। Thank you so much फंबाय। शर्ट भिडिअ नायबाय आं, कमेन्टबो होखाबोबाय दे आदा बाजै। औ जागोन दे सिस्टार, जागोन। सिस्टार, दीदी की लिप्स को बेस मैम ये रेड रुमाल से बांधो। रुमाल तो नहीं है अभी, ये है हमारा बड़ों का आर'नाइ। नानिखौ फसायबाय आं। Thank you so much Padma Swargiary. नयन, नों मा गामिनि आदा? आं सनितपुर ढेकियाजुलिनि फंबाय। मिजिं बर', बाथौ मन्दिर खाथिनिलै आं आदा। आं सिगां नोंसोरजों बल गेलेग्रायालाय, जोंजों बल गेलेग्रा बाथौ मन्दिर। बाथौ मन्दिर खाथिनि। बाथौ मन्दिरनि साहाना खोलाहा? नङाबा सार मा होनो बै ब्रह्म मिसनाव मास्टार मावग्राया एसे खाथि जायो नामा? मिसनाव मास्टार मावग्राया मा होनो? ये रेड वन से। अच्छा, इससे इस कपड़े से बनने का है। हाय आदा करण असम, thank. Hello फंबाय जयदीप नार्जारी, हाय। I am like करो। Thank you. Please. जाय जाय गोदान फैदों लाइक जयदीप खालाम। नार्जारी, रेनबो दीदी, first open mouth, first open mouth. अच्छा, मुंह ओपन करके। मिजिं बर' साहालाय आदा सुकुरसिंमोननि खाथिनि। आदसा, सुकुरसिंमोननि खाथिनि। माबाया। दे होनबा आदा बाजै, आं ओंखारथ'बाय दे, लोगो मोनगोन दे आदा बाजै सम सम। जागोन, जागोन सिस्टार। सिस्टारखौ नुना जोबोर गोजोननाय गोजोनबाय आदा। Thank you so माच नयन फंबाय। खाथिनियाथ' भुटान लाहैसो। भिकुसा सुमि, आं नोंखौ मोजां नुनुं। Thank you, thank you. Mrinal Bodo, hi, hello Mrinal बर' फंबाय। आदसा, सुकुरसिं होननाय खाथिना आरोना। रेनब' नङालै, रुसान नालै स्कुल खाथियावसो। तीन प्लीज की सेंटर से ये रेड। अच्छा, मुंह का ऐसा ऐसा करके ऐसे बांधना है बीच में से, मतलब आइ आइ। वन से वन दो। ऐसा नाखि? My request. ऐसा प्लीज। मिथिलायनो। सुपार सात कर दिया। अ बिदिसो आरोना। दासो सिनायदों दा आदा। लाइक खालामबायलै आदा। बरियालै आदा, नायगासिनो आं। Thank you so माच मिजिं फंबाय। आदाया अबेनि? आं सनितपुर दिखेलनि कारेन्ट फंबाय। नोंलाय बहानि फंबाय? अननानै फोरमायदो। सिगाङावबो लोगो मोनलायखांबाय नामा जोंहा कारेन्ट फंबायजों? रेनब', येस। आदसा। बिदिनोनो आरो मानो खेवखो? खनसे मिनि हरलाय बाजै नानि होनो, खनसे मिनि हरनांगौनो। मृणाल बर' नीचे नीचे, मतलब I DB, hi, hello. Rainbow दीदी को बांधो। अच्छा, दीदी को टिकेन रय আমি नमस्ते तो इमोन्ते है जाने। हो गया क्या? बन गया? ना जाते। बन गया। আমি না जाते तो और टिकेन रॉय समझ में नहीं आया आपका कमेंट। दीदी को बांध दो 3 मिनट। अच्छा, दीदी को बांधना है। फानफिनलाय। गहपुरनि आं। आচ্ছা कारेन्ट फंबाय गहपुरनि आरोना। दे दे, सम लाना लोगो मोनगोन। गहपुराव थाङो आंबो, खिन्थु रावबो आलासि गैया। समेस्वर ब्रह्म फैदों जा फंबाया, हाय होनदों। हेलौ मिजिं। बाजैखौ समायना नुदोङो माथो आदा लाइभआव लाबोनायखायनो। Thank you so माच फंबाय। मृणाल बर' ओइ होनदों। अ मृणाल बर' नट सिस्टार दिदी करो। माव सिनायो। मृणाल हाय। रेनबो दीदी को 3 मिनट ने। SB Freemax, good evening, good evening SB और BS Freemax, good evening. 3 minute currently please. I am from Borlaguri Piyo Harisinga. Joydeep Narzary, আচ্ছা, হরিসিঙ্গাनि आरोना। 3 मिनिट, 3 मिनिट खोथाबासो। दे दे। आदानि जाय जाय फिसाजो गोदान नामा गोदान आदा? फैदों। बे साइडआव थाफानाया? औ नंगौ फंबाय मिजिं, दाख्लै बावै गोमानाया बेनोमोन आरोना। बेयाव फैनो होननानै फैनायाव गोमादों, लामा आन्दायनानै आरपिएफफोरजों हमनानै लांजानाया। Come front दीदी प्लिज, हेन्ड पीछे। आदसा आखाइखौ उनजों नों बोरै आखाइ उनजों। अ माने जोंनि- खानानै दोनजानाय बायदि नुसिगोन रा। जाय जाय गोदान गोदान फैदों दे अननानै लाइक खालामदो please like me come. 3 minute come from दिदि। Manoj Roy hello. 3 minutes. जो जो नया आया है ना, ये वाला लाइक करो। साबस्क्राइब करो। आं लाइक खालाम खालामा। लेकिन क्यों? দাদা আপুনি কোন জিলাৰ পৰা কৈছে? মই শোণিতপুৰ জিলাৰ পৰা টিকেন ৰয়। মই শোণিতপুৰ ঢেকীয়াজুলি। बाजैखौ नायबा माथो बिनानावसो नुयो नानिखौ। औ पद्म सरगियारि नो नानिनिफ्राय उन्दैसिनसो नुलायलाङो। Now sister इसके ऊपर से हैंड से कवर करो। কতই মারো। কাউন লিয়া দিল জ্বলা। আপুনি কোটা বাজু রাখছেন কেন? ও उसको भाभी को वो चैलेंज दिया था एक रेनबो भाई ने चैलेंज दिया था 3 मिनट। अभी हो चुका है। लाइक खालामबाय नाय साबस्क्राइबबो खालामबावबाय नानि। आं नोंसोरखौ सिनायखायो नालाय नानि। Thank you so much मिजिं फंबाय। रनसाय बसुमतारी बाजैखौ मानो खुगा खाथेखो? चेलेन्ज हरदोंमोन फंबाय सुपार सेटनि 20 20 खननै हरबाय आरो बियो माने सुपार एबार खालामला। खालामला नांला। मृणाल बर'। मृणाल बर' आंनाथ' जाया मृणाल बर'। मृणाल। हा? मृणाल। गावनलिया गावनलिया, प्लीज बुरा कमेंट मत कीजिए प्लीज। अगर आप प्यार से बात करेगा तो भी हमसे प्यार मिलेगा। अगर आप गंदा कमेंट करेगा तो फिर हम आपका कमेंट भी नहीं देखेगा, ठीक है? চিতুৰ হল চিতুৰ কি হল? একো হোৱা নাই ভাই। Not finish, finish हो गया यार। What is your village name? Joydeep Narzary जोंनिया सनितपुर ढेकियाजुलि आरोना। আমার ফোন প্রিয় কলেজার ভাই দিল জ্বলা। মই ইমান অসমীয়া পঢ়িব নাজানো। আপুনি আখৰটো ইংলিছত লিখি দিয়ক প্লিজ। বনিবা হবাই। আমার মোবাইল। আমার সারে। Rainbow 1 minute more. मिजिं आदालै नोंसोर दा न'आव ना अबाव आदा? जों गुवाहाटियावसो बुंबाय। गुवाहाटियाव थायो। समेस्वर ब्रह्म hi hello love you, thank you so much. गावनिया thank you. ऐसा ये अच्छा से कमेंट करो, प्यार से कमेंट करो तो हम भी प्यार अच्छा लगता है आपसे बातचीत करने के लिए। दीदी 1 minute love you, thank you so much. Joydeep Narzary अ কি सब्जी खाली? अमा बेदर नाय আজি। आलु एक्स শুকান बडी माছ खेদি। आरो तित केरेला भाजी। वन मोर चैलेंज और कौन सा चैलेंज है यार? हो गया चैलेंज। मृणाल बर' अके नावनो जा। Rainbow will do super chat. Rainbow आप बोल रहे नो चैलेंज। हो गया challenge. No challenge not accepted आप बोल रहे। एक्स केडी। नाङा आखाइखौ सोरनि आखाइ नुलै। गाहरि। বেপাৰী যেন লাগে ঐ। হয় নাকি নহয়? একবাৰো কৰি পোৱা নাই বেপাৰী। এক্স কিডি ক'ৰ পৰা চাই আছে, ইমান এনজয় কৰি আছে যে মোৰ লগত, বহুত বহুত ধন্যবাদ। বহুত ভাল লাগে এনেকুৱা এনজয় কৰিলে দেই। কিন্তু মই গাহৰি বেপাৰ কৰি পোৱা নাই আজিলৈকে। এনেকুৱা এই সকলোৱে এনজয়ত কথা পাতিব লাগে, এনজয় কৰিব লাগে, হয় না? ধুনীয়া ধুনীয়া কমেণ্ট লিখিব লাগে। 100K Mrinal, thank you so much. Padma Swargiary, Sonitpur ना मा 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 ओंख्रि हाबगासिनो गुवाहाटि खैजा ना बे? पद्मा सरगियारि, मोजां बुजियासै आं। सनितपुर ना मा हाबगासिनो गुवाहाटि खैजा ना बे? मोजां बुजियासै आं। पद्मा सरगियारि इग' एकसे। हाय मृणाल, नमस्ते। मिजिं बर' आदालै, नोंसाजोखौ आंनो हरदोरा, आंलाय अनजालुनिसो। खाथो खाथि मा होनखो, खाथो माथो खाथि खाथि जागोन, हरदोरा आदा। 20 बोसोर नेनांगोनलै। ऋषभ घोष, आप लोग को मेरा नमस्ते। नमस्ते ऋषभ घोष। नमस्ते, भैया। नमस्ते। नमस्ते नमस्ते। মই তামোলপুৰ পৰা কৈ আছোঁ। আচ্ছা, তামোলপুৰ পৰা হয় না? X KD, thank you so much. Rainbow first sister को हैंड से रेड वन से बैक में बांधो। तीन दीदी सिस्टर को माउथ हैंड से कवर करो 4 मिनट। अभी चैलेंज एक्सेप्ट नहीं करेगा। पद्मा सरगियारि, गुवाहाटी खैजा नामा होनदो आं। औ, गुवाहाटियाव थायो फंबाय पद्मा फंबाय। नंगौ। अंकल, आपकी बेटी मेरे दे दो, आपको 20 साल वेट करना पड़ेगा। विपुल बसुमतारी, दिमापुर, नागालैंड। अच्छा, दिमापुर नागालैंड से है, दिमापुर नागालैंडनि आरोना विपुल बर' फंबाया। Thank you so much. Will do super chat, super chat करेगा। खामायनाबाय नामा? जिउ नांगौबा आं थार। गावलिना, ये देखो, आपको मैंने बार बार बोला था, लेकिन आप सुना नहीं मेरा बात। अब देखो, आपका कमेंट हो गया। गावलीना, अगर आप दोबारा ऐसा गलती कमेंट करेगा ना, तो आपका चैनल को भी कुछ भी कर सकता है हम, ठीक है? ट्राई कर दो। हाय बे black black dress lady काम फ्रॉम? ये मेरा बेटी है। Sister come from? I will luck challenge back day more challenge লো একবার। কি বা তোমার চ্যালেঞ্জ বা? মৃণাল বড়, 100K try कर दो, सुपर सब करेगा। Where are you from? My from Tezpur, Assam, Tezpur. Karji gaming, जो जो नया है ना जुनि ये लोग जुनि like like करो। दिया নাই, लाइक दिबा। फुसकी फादी दिया একবাৰ। ফাদা ওলাই নাই, ফাদা ওলাই নাই তো কেনেকুৱা ফাদি? কোনে ফাদিবা লাগে? आई सालाम गय गगारलांबाय Ready. ना। You are from Assam? Yes, I am from Assam. Karji gaming, सान्दुं नांगौनि जाबाय। कार सान्दुं गैया। I like. You for your videos. Thank you so much, Joydip Narzary. नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर। चल, I come to Assam. Okay, coming. Can you do the challenge, sister? नांला नोंदों। नहीं चाहिए चैलेंज। मिजिं बर' 20 बोसोर गाहामबा आं बोरायगुलांगोन माथो आदा। बोराया दे। For dinner, bro? Yes, dinner हो चुका है हम लोग का, लेकिन इंग्लिश ज़्यादा मालूम नहीं यार। নাই মাল নাই। আপোনাৰ তামোলপুৰ পৰা আনক, আমি দুটা বহি খাম। তামোলপুৰত। मिजिं बर'। आदा। आदा। इउटुबनिफ्राय दासिम बेसेबां आरजिखो? बिदिनो फंबाय, एफा एनै, माथो होनबावनो आरोना। मालाबा लोगो मोनलायबा सोंबानो जाबाय, फेस टु फेस खोन्थागोन आं। মই খুৱামে। মই খুৱাম आनो। आচ্ছা, যাব আনবি। লাগব। আনবি। Crazy next to you, your wife is sitting. Thank you. আপোনাৰ কোনে আপোনাৰ কোন কোনে কোনে লিখছে বা? কোনে কোনে। আপোনাৰ আপোনাৰ কোনে। ঋষভ ব্ৰ sister. Sister कर दो, सुपार साट करेगा। मिजिं माला न'आव फैगोन आदा? नोंसो बांसिन कमेन्ट खालामगासिनो। औ, आंसो बांसिन कमेन्ट खालामगासिनो। औ, न'आव थांनायाथ' दा बुंथ'नो हाया फंबाय, जेब्ला गोसो जायो अब्लासो মই थांनाय जायो। এতিয়া কামত যাব লাগব আৰু কামত টাইম হৈছে। Can you do? Hello guys. I am going to now. I am going duty. To duty. मेरा ड्यूटी टाइम हो गया। बाय बाय, मेरे जाने के लिए टाइम हो गया। Give one kiss. Bye bye, Tata. পিছত। তারা বুंदों মানে কি? তারা বুंदों মানে কি? মানে বুজা নাই ভালকে। Like and subscribe done. Thank you so much, Rainbow. मा खामानि मावो आदा? जि दायो फंबाय। कि काम करे न'आव आ नब'आ अ कि काम करे नब'आ? नब'थ' जि दाबाय करे, हाल हाल लुबाय करे, खाथांखे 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 खाथांखे। आब'आ होनदोंमोन आं नब'आ। नब'ब्रा बा जोंनि। बाय बाय होनदों। बाय बाय, रेनब'। बिबियाना। चन्दन ब्रह्म फैदोंमोन जोंहा। कुलु नायक जानसी। आंनि अपना खुलुमनाय। अपना क्या लखना भैया जायाखै। What is your name? सोरनि नामखौ सोंखो जोंहा? जयदिप नार्जारि नोंथाङा। मनोज रय, हेलौ मनोज रय। हंस रहा है मनोज रय। 2 मिनिट थाबावनोसै र', 2 मिनिट। मानसिफोर दंबा फैबाय थायो। मालायफ्राबो होयो। 15ल'सै। ए सासेया। Your name. A. Your name. My name is anti Brahma. अ सार्च खोनाखायो दा एन्टि ब्रह्म। एन्टि ब्रह्म, बाय दा वे नयन ब्रह्म, नयन ब्रह्म ब्र। जयदिप नार्जारि। प्लीज कमेंट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। लाइक खालामथारनांगौ। मिजिं। मिनिग्राफ्रा। मिनिग्राफ्रा गोसो गाज्रिखासो आदा। नेपालिसो जागोन रय। रय लिरदों जयदीप अके नो thank you. Santosh Aisi hi hello' Santosh Aisi. Hello'. Hi hello' Santosh. Hello hello hello' Santosh hello'. तुम खाना कहाँ से हो? मैं आसाम से हूँ, आसाम गुवाहाटी। और संतोष जी आप कहाँ से है, कहाँ से देख रहा है मेरा लाइव को? कनेक्ट हम कर्नाटक से। अच्छा, आप कर्नाटक से दे रहा है, मतलब आपका ओरिजिनली घर कहाँ है आपका? Hi bro, recently subscribe to your channel, thank you so much Rishabh Ghosh and welcome Bangalore, Karnataka Bangalore. हाँ मालूम है। सिमां। सिमां मल्टिमिडिया अबेनिहाय नोंसोर? जोङो सनितपुर दिखियाजुलिनि सिमां। नोंलाय बहानि जाखो? सिस्टारसो जाखो ना ब्रादारसो जाखो जोंहा सिमाङा? गोमसाद ब्रह्म फैदों जोंहा। बिनानावा बेसेबां फरायखो? रानिया ना जोंना फिसा क्लास 9आव फरायो फंबाय गोमसार फंबाय। जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना दिनै फैनानै गोबाव सम आंखौ सापर्ट खालामफैदों, जोंनि फेमिलिखौ सापर्ट खालामफैदों। रोजा रोजा साबायखर होयो नोंसोरनो। सिमां अबे स्कुलाव फरायो? फरायनायाथ' जों न'आवनो फरायोमोन फंबाय, ओमफ्राय दा एसे प्रब्लेमनि थाखाय दा थांनाय जायाखै, माने नामखौ नैयावसो लागायनाय जासिगोन, रेजिस्ट्रेसन ट्रेन्सफार खालामथ'नो हायाखै आरोना। रानिया औ दिखियाजुलियावनो फरायोमोन सिस्टार, दा नैयाव फरायसिगोन आरोना। बारिश कैसे है? बारिश नहीं आया यार संतोष जी, बहुत ज़्यादा गर्मी है, बारिश नहीं आया आज। रात को तो ऐसा हो गया पूरा करंट भी उधर क्या बोलते हैं इसको, आग जलते आग लगा है। ट्रांसफॉर्म भी जल गया था रात को, करंट भी नहीं आया था, बहुत गर्मी था। जल्दी जल्दी कमेंट करो। जायफोर गोदानै फैदों अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। गामसा गामसा सिखान स्कुलिगि गामसा गामसा गावनि गावनि बेयावसो खालामनांगौ। नैयावसो दांनानै गाउन लिया। आप कमेंट करो तुम। Are you from Guwahati brother? No, my from Tezpur Dhekiajuli and I live in Guwahati. Sonia औ सनिया बेनोमोन नामा रानिनि नेमा। औ नंगौ नंगौ सिस्टार सनिया ब्रह्म। दाख्लै बावैसो नोंसोर फेसबुक इउटुब जेरावबो नुदोंमोन नङा होमबा? गोजोननाय थाबाय सिस्टार नोंसोरनिसिम, नोंसोरदि गोबां हेल्प खालामनायनि गेजेरजों जों फिसाखौ माने 14 साननि उनावबाबो जों मोजाङै मोजां मोनफिननो हाबाय। बहानि जाखो ओमफ्राय जोंहा सिस्टारा? एले मदेसा खिथालासो दा थांनोसै होननानै। ए बाय बाय लादोंमोन, माबाखौ बोखार मोनासै ना। लाइक खालाम प्लिज अन्नानै गोदान फैदोंबा। Where are you from? I am from Assam, Baksa. मा होनो मारिनिमोन नामा नोंसा? औ, जोंहा गोदो बाक्सा मारिनिमोन। आदसा, सिमाङा होमबा कार्बि आंलं नामा ना मदेसो नामाब्रा? बेलेग आइडिजों फैदों दां। जागोनदां, मिनिहरलायलायथारदों ओंखायनो। आं निरन्जननि फिसाजोनो। सोर निरन्जन? बाक्सा मारिनि नामा नानि? होमबा आं निरन्जननि फिसाजो। नामखौ। Bro, I am going. Okay, Rainbow. मा नाम नो रानि नानि नोंना? XKD মোৰ চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিয়া ৰাগ কৰম। ইউটিউব শেষ হবে না। In next life give you subscribe 100. Thank you so much. संगीतानो। आচ্ছা, संगीतानो। अके, बाय। सान्तिपुरनि। आচ্ছা, सान्तिपुर। ए, बाक्सायाव आरो सान्तिपुरनिसो। सान्तिपुरनि संगिता, संगिता, संगिता र' नै संगिता। औ, संगिताखौथ' सिनायोथ', होमबाबो मानसियासो एसे नंगौना नङा, जायखिजाया संगिता नाम दं, जोंनि स्कुलावनो हाबोमोन। नोंबो इयावनो फरायोमोन नामा नानि? बबाव फरायोमोन आङो। गबाव गब नामा? एबार मेट्रिक होदोंमोन होमालै संगिता। তুক আমার গড় मा होनदों মানুহ আটা যেন লাগে আপোনালোকৰ ঘৰত নাই যোৱা একবাৰো। যাই পোৱা নাই দে। सिनायबाय दे सनिया होनदों। सिनायबाय दे सनिया। सिनायबायदि सनिया, संगिता, संगिता। मोजां सिनायाखैनो। संगिता आं संगिता, संगिता नामखौथ' खोनादों आङो, ओमफ्राय मानसिखौसो गैला। दिनैसो फार्स्ट टाइम नुदों खोमा होमबा ना सिमाङा? संगिता संगिता सिंगिमोनजों लोगो जाग्रो। সেইটো কোনে তোৰ তোক আমাৰ গোৱাৰ মানুহ এটা যেন দেখা পাই কৈছোঁ চেম। আচ্ছা আচ্ছা, মোৰ নিচিনা চেম দেখা পাইছে आरो ना। आदा, माथो मुथुथु नुथारबाय नोंखौ नौलै मिजिं फंबाय। गोगोम जाबाय, जाला बल सल गेलेनो हानाय नंला, खारनो हानाय नंला, हुसेलबो सुनो हानाय नंला। लाइक लाइक they दो प्लीज, लाइक they दो। कौन कौन लाइक दिया? सोर सोर लाइक होआखै? अन्नानै प्लीज लाइक होदो। কোনে কোনে লাইক দিয়া নাই, প্লিজ লাইक দি দিবা। संगिता रदि संगिता। मुथुथु नुथारालै फंबाय, मा जाबावगोन? जिम खालामनांसिगोन र'। संगिता आङो मानसिनो। I will like your video. Thank you so much. Joydip Narzary bro. Sangita नोंखौ सिनायासै आङो। सिनायासैनोलै नानि। मिजिं बर' बल गेलेबावनो हागोन जानो आदा अनजालु फिल्डआव? हानाय नंलालै फंबाय, लुथुर बुथुरसो जासिगोन। खारनो हाबाबो दसे दसे मेंग्रा जाबाय। हुइसेल सुलाबायग्रा जाफिनसै। संगिता। लोगो मोनबा रायलायगोन मालाबा। आयु, मालानि मालानि दिनावबा लोगो मोनबावगोन नानि। आं सिनायासैनो। बे स्कुलाव फरायनाया फाइनाल लिरदोंमोन आरो फाइनाल लिरदोंमोन नों दहायनो। संगिताया ए? इलेकसनजों समान नङा। बाबलु। इलेकसनजों समान नङा। तुम मुझसे गुटखा निकाल के बात करो। गुटखा? मैं गुटखा नहीं खाता भाई, सुपारी खाता है, सुपारी, लेकिन अभी नहीं है। बाक्सा मारियाव थाला होनबा नोंस्रा? ओहो, नानियाल'सो थाखायोमोन ना बाक्सा मारियाव। बिमायं मोनानाव बै गावबुरा मोननाव फरायहैदोंमोन। जोंथ' थाखाया। आं गैला, सानबाबो साननोनो हाला आङो। मा होनो गामिनाव सान्थिपुर। सान्थिपुर। सान्थिपुरावसो सानजा। बे माबा खाथि नालाय, देवल जाग्रा खाथि नालाय, जामगुरिनि मोन सिगां मोनग्रोनाया। ए, जामुरि खाथिनिया। सान्थिपुर ओइ लामा सेराव मिल गोनांलाया। इन्सटाग्राम दं नामा सनियाना? गैया। गैया। इन्सटाग्राम गैया। फेसबुक नायोबा फेसबुकआव मेसेज खालामहर, रायज्लायनो हागोन। नैबे आंनि फेसबुकआव मेसेज खालामहरबा रायज्लायनो हागोन। आं जाम्बुगुरिनि खासोनो। नयन ब्रह्म। आं जामुगुरिनि खासो। आदसा आदसा। दान्थे भेरि बिउटिफुल सिख्ला साइसथार फिसा फाग्लियानो। I am रब एक्स लाला। लाला लाला नामा? गैला, बिमाया खिथाबाय, जोंहा बिफा फिसासो होगासिनो लाइफखौ दसे। दुमान दास। भेरि किउट, thank you. बे दुमान दास नामा बेयो? आरो बेलेगनिसो हरलाय, बेलेगनि आइडि लाना होलायबाय दां। सुमान दास। गामसा मा लिरखो? नायनो बे रोखोम। बेलेगनि आइडि लाना हरगासिनो दं बियो। सुमान दास गाहायना इसे जागोनदां मेना। बेनो बे। दान्थे किउट, thank you. दान्थे फंबाय बहानिबा? हायनारि हायनारि हायनारि। मा हायनारि जालायखो? बेनो हायनारि मुङा। अ संगिता। संगितासो होननानै। हायनारि, हायनारिखौ सिनायोना? दासो हायनारिखौ गोसोआव फैदों आङो। You are from where? Assam, Assam. सरि दादा। सरि दादा, thank you Suman Das. একো নহয় সুমন দাস, তুমি যিটো নিজৰ ভুলটা যিটো বুজি পাইছে, no problem. Welcome, thank you, thank you. I am रब। ओंखाम जाबायना जायाखै आदैमोन? जाखांबाय, जाखांबाय बाबु, जाखांबाय। ओंख्रिया माबासोमोन, आलुजों ना गोरान जहलसोमोन, ओमफ्राय थिथा केरेलाजों सयाबिन भाजा। सुमन दास, very cute Assam, thank you so much. Dante बरद जाय मारिनटु। ओइ रायहरबाय। হ'ব, এইগিলা খুব ভাববা নালাগে দে, কেতিয়াবা ভুল বুজা বুজিটো হয়ে। 000 আকু একো নহয় দিয়ক। হয়, সুমনক মাৰো নেকি দাদা? নালাগে মাৰবা, নাপায়। सुमान दास दासो हाय होनहरदों नै। দাদা thank you. দাদা thanks, welcome ভাইটি। ধন্যবাদ। আপোনাৰ ঘৰ ক'ত? আমাৰ ঘৰ তেজপুৰ ঢেকীয়াজুলি ভাইটি। আপোনাৰ ঘৰত মানুহ কেইটা? আমাৰ ঘৰত চাৰিটা আৰু গোটেই ফেমিলি ল'লে আমাৰ আঠজন। 4, 3, 7, 9জন হয়। মাদাৰ, ফাদাৰ আৰু ভাইটি আছে, ভাই বোৱাৰী আছে আৰু এটা ভাইটিৰ সৰু ছোৱালী এজন আছে। মোৰ হ'ল এজন ছোৱালী আৰু মোৰ ৱাইফ ইয়াতে আছে আৰু ল'ৰাটো খেলিব গৈছে। আপুনি কি কৰে কাম? মই বৰ্তমান এনেই আছোঁ। মাজে মাজে এনেকুৱাই কিবা কিবি যি পায় গাড়ী চাড়ী চলাওঁ আৰু। संगिता, ओमफ्राय आं नामखौ मिथिदों, मानसिखौ हमनोनो हायासै, नाय मा होनो मोनथियासै। আপোনাৰ ঘৰত কাপোৰ বৈ চাগে? নাই নাই, আমি মানে শাল ঘৰত থাকে কাম, শাল কাপোৰ বৈবৰ কাৰণে। এতিয়া মানুহবিলাক আহিছে, শাল বৈ আছে, সেইকাৰণে হাল্লা শুনি পাইছে। চাবি নেকি? অলপ দেখাই দিম মই তহঁতক, অলপ দেখাই দি আছোঁ, ৰ, চাই ল'বা। মেখেলা চাদৰ বনাই, মেখেলা চাদৰ মাৰে ইয়াতে, চব এছামিছবিলাকৰ মেখেলা চাদৰ। এয়া আমাৰতো ইফালে মাৰে। মাৰি আছে, চাদৰ মাৰি আছে চাদৰ। দেখিছোন একবাৰ, এয়া চাই ল। আৰু এইফালে বাইদেউ এণ্ট্ৰেছ মাৰি আছে, এফালে খুৰী এজন বহে, ই অহা নাই। ইয়াতো এজন বাইদেউ বহে, ইও অহা নাই। এফালে আছে আৰু বড়ো বাইদেউ এজন আৰু অসমীয়া বাইদেউ এজন। এইয়া এই সাংঘাতিক আছে, কিন্তু মানুহটো বহুত danger. Hi, hi darling. Darling. I love you. I love you. এফালে এজন আমাৰ বড়ো বাইদেউ, এফালেও আছে এজন, এফালেও এজন আছে, অহা নাই ৰ'ব, অলপ পিছত আহিব। চবে আহিব, চবে অহাৰ পিছত পূৰা কালটাং কুলটাং কালটাং কুলটাং আৱাজ শুনিব। আৰু। लाभ you to बोले खुशी है, तुम लाभ you to बोले खुशी है। I love you. वाह हाय। Hi. এয়া কাপোৰবিলাক, এয়া ফুল মাৰি আছে। Bolpur FR पैसा के गौर आएंगे, पैसा के गौर आएंगे, मतलब समझ में नहीं आया यार। অঁ, অসমীয়াত কবি, অসমীয়াত কয়, হিন্দীত ক, বড়োত ক। অস্তে অঁ, আস্তে আস্তে, অঁ, আস্তে আস্তে। ধীৰে ধীৰে। আগৰ ৰুমত যাওক, বহুত হাল্লা হৈছে। অঁ, বড়ো से, অঁ, बोड़ो में बोलने से समझ में आएगा। बर'सो आं। बोड़ो से आं, आচ্ছা, बर'सो नामा? महानि नों? आं सनितपुरनि, सनितपुर, तेजपुर। आं थोरसि सुनोसैलै। नोंलाय महानि? बुंफुर। बासन गोबाव बासन गोबाव। আচ্ছা, সানসুমা দাস, দান্তে পাগল হয় গেছে আপোনাৰ লাইফ চাই। মোৰ লাইফটো চাই পাগল হৈ গৈছে দান্তে। Thank you, thank you. এনেকৈ হাঁচি মজাক কৰিব লাগে, এনজয় কৰিব লাগে, খুব ধুনীয়া লাগে, মোৰো মনটো ভাল লাগে। আপোনালোকে আহি পেলাই যে মোক সহায় কৰে, হয়নে? আপোনালোকে মৰমত কথা পাতিলে ময়ো খুব মৰমত কথা পাতিব ইচ্ছা যায়। ধুনীয়াকৈ এনজয় কৰিব লাগে আৰু সেইটো লাইফত, হয় নে নহয়? এনেই এছামিছ গান এটা আছে নহয়, ভূপেন হাজৰিকাৰে কোনে লিখিছিল, মানুহে মানুহৰ বাবে, এইটো গান। আপিটো ইমান কিউট আপোনাৰ, thank you so মাছ। आं डिमाकुसिनि, आচ্ছা, ডিমাকুচি, টংলা ডিমাকুচি না ওদালগুৰি? দাদা, আপোনাক যা কৈছিলোঁ বেয়া কথা এটা, sorry. Thank you so much ভাইটি, তুমি বুজি পালোঁ নিজৰ ভুল বোলে, এইটোৰ কাৰণে সেইটোৱে বহুত বহুত ধন্যবাদ। আৰু চৰি খুজিব নালাগে দে, হৈ গৈছে ভাই। একবাৰ দুবাৰ মানুহৰ ভুল হয়ে নিশ্চয়। চাৰিটা ঠেং থকা জানুৱাৰী যিটো পিছল খাই পৰি যায়, তো আমি মানুহ হয় কিয় পিছল নাখাব হয়, হয় না? উমেশ ব্লগ, হেল্ল' দান্থে, মোক বিয়া দিব নেকি? আমি আগৰ মানুহ হৈ যাম। আচ্ছা, হেল্ল' ফ্ৰেণ্ড, লাখুৱা পৰা কৈছোঁ, লাখুৱা, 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 লাখুৱাটো কোনটো চাইডত আছিলে? পুৰাণা ডিমাকুচিनि आं, पुराना डिमाकुसिनिसो आं। आচ্ছা, पुराना डिमाकुसि आरोना। सालिल चौधुरी, हेल्ल' सालिल चौधुरी, दीप हेम्ब्रम, হেল্ল' বন্ধু ৰাকু, হেল্ল' বন্ধু, কি খবৰ? সুমন দাস, ভালনে বেয়া দাদা? ভালনে বেয়া? অঁ, কি ক'ম আৰু না, নিজৰ ভুলটো নিজে যিটো স্বীকাৰ কৰি লৈছা, চৰি খুজিছোঁ বেচেৰা। মানুহ হয়, একবাৰ দুবাৰ চবৰে ভুল হয়, এইটো নিশ্চয় মনত বেয়া ভাবি থাকিব নালাগে আৰু ভাবি লৈ থাকিব নালাগে আৰু না। চৰি খুজিছোঁ, চৰি দিব লাগে, মাফ খুজিছোঁ, মাফ দিব লাগে, সেইটোৱে আৰু। দান্তে কৈছে যে আপোনাৰ ছোৱালীটো বিয়া দিব লাগে তাৰ লগত। বুজি পাইছোঁ কথাটো। শিৱসাগৰ, চৰাইদেউ, আচ্ছা, শিৱসাগৰ, আচ্ছা আচ্ছা, মই যাই পোৱা নাই বাৰু একবাৰো। তো বহুত বহুত ভাল লাগিছে, আপুনি শিৱসাগৰৰ পৰা আহি পেলাই মোৰ লাইভত ছাপোৰ্ট দিছে, সহায় দিছে। বহুত বহুত ধন্যবাদ দাদা। এটা হিন্দী ছং গাই দিয়ক। মই গানে গাব নাজানো। সুমন দাস দাদা, গান এটা গাই দিয়ক। মই গান ভালকৈ গাব নাজানো এই আৰু মনতে নাই। বিৰাট কঁকাল বিষাইছে। আচ্ছা, বৌৰে কি গান গাব দিছে মোক জানে? नोंखौनो मोथो मोथो प्यार किया रे, এইটো গান গাব দিছে। ঐ ডাर्लिं, ঐ सना, नोंखौनो नोंखौनो मोथो मोथो प्यार किया रे। আমি मा होनो শুনিম তো গাওঁ জলদি। নাজানো আৰু এনেকৈ অলপ চলপ এক এষাৰ দুই এষাৰ। আপুনি ক'ৰ পৰা কৈছে? মই তেজপুৰ ঢেকীয়াজুলিৰ পৰা দাদা, তেজপুৰ ঢেকীয়াজুলিৰ পৰা, কিন্তু থাকোঁ এতিয়া গুৱাহাটীত দেই দাদা। সুমন দাস ডান্স কৰি আছে না? সুমন, মজা লাগিছে দাদা, thank you so মাছ। বুংপুৰ বাপ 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 বাপ, thank you so much, thank you. Dance মাৰিছে আৰু ডান্স মাৰি মাৰি কৈ আছে খিচ মেৰা ফটো তো খিচ মেৰা ফটো, এনেকুৱা। ডান্স, thank you so much. লাজ লাগি যায়, লাজ লাগি যায় তো না? प्रिमा नमस्ते, नमस्ते प्रिमा, नमस्ते। ভাত কিহেদি খালে আজি? ভাতটো আমাৰ কিবা আলু ঝোল আৰু শুকান মাছ, শুকান মাছেদি আলু ঝোল বনাইছিল আৰু তিতা কেৰেলা, তাৰপিছত চয়াবিন ভাজা। গাহৰি খাই আপুনি? গাহৰি, আচ্ছা গাহৰি হয় খাইতো, আমি আৰু বড়ো মানুহ হয় না, আমি ট্ৰাইবেল মানুহ, খায়ে খায়ে। উমেশ ল, আপোনালোকেতো নাখায় চাগে হয় না? যদি নাখায় বেয়া নাপাবি দেই। সকলো জাতিৰ মাজতে বিভাগ বিভাগ আছে খানা খাদ্য, হয় না নহয়? আমিও বেলেগ বেলেগ যি খায় এইটো ময়ো একো ক'ব নাযাওঁ। নিজৰ খাদ্য নিজে নিজৰ হিচাপে খাই থাক, যি আপুনি খাই হজম কৰিব পাৰে, কণ্ট্ৰল কৰিব পাৰে, সেইটো খাৱক, একো বাধা নাই মোৰ পৰা। দান্থে ঘৰত যা, দান্থে ঘৰত যাব দিছে তোক সুমন দাসে। গাহৰি বেষ্ট খেলা গাহৰি মজা আমাৰ কাৰণে, বহুত মজা গাহৰি আমাৰ কাৰণে। আমি খাওঁ, কোমোৰা দি বনাই খাওঁ, মাহৰ দালি দি বনাই খাওঁ, ৰঙালাও দি বনাই খাওঁ, আলু দি ভাজি খাওঁ, এনেও ভাজি খায়। মই খাওঁ ফেমিলি, মই খাওঁ ফেমিলি খায়। আচ্ছা চবেই খায় না? Thank you. গাহৰি পাগল নেকি তই দান্থে? আকৌ আহিলে। গাহৰিৰ পাগল, গাহৰি খোৱা মানুহ আৰু আমি হয় না? এইটো কোনেও মানে বেয়া পাই লাভ নাই। আমিও বেলেগক ক'বলৈ নাযাওঁ বা বেয়া পাবলৈ নাযাওঁ। নিজৰ নিজৰ খাদ্য আৰু যি খাই যি হজম কৰিব পাৰে তাকে খাবি, তাৰপিছত বাহিৰা আৰু আপুনি যি বস্তু নাখায় এইটো খাবলৈ চেষ্টা কৰিলে বা খালে আপোনাৰ নিজৰ হেল্থ বেয়াও হ'ব পাৰে। সেইকাৰণে। যিটো নাখায়, একেবাৰে ঘিণ কৰে কোনটো বা বস্তু আপুনি নাখাবি, সেইটো। আৰু লাই শাকত কেনে লাগে আপোনাৰ? এই মজা লাগে লাই শাকৰ লগত। লাই পাত্তা সৰু সৰু ছিঙিব নালাগে, ডাইৰেক্ট লাম্বা লাম্বাকৈ দিবি, বাছ মজা হয়। महानि होनदोंमोनलाय? आं सनितपुर ढेकियाजुलिनि। औ, बुंफुर सनितपुर ढेकियाजुलि। बेखौ सार्ज होदों। चार्ज नाय आरो। আরে চল গোরি, লে যাব তোকে মোর গাঁও। আপুনি বড়ো হয় নেকি? হয়, নিশ্চয়, ঠিকেই কৈছে আপুনি, মই বড়ো মানুহ হয়। উমেশ দা, আপুনি কি হয়? কোনটো? অ' দীপ ৰাজবংশী, hi, hello Deep Rajbongshi, thank you so much Deep Rajbongshi, মোৰ লাইফত অহাৰ বাবে। ফাৰ গানটো মানে পাৰ জুমিব। গানটো। জুমিব দাদা, ভাল লাগে, thank you so much. পাৰ গান, পাৰ গান। আপনার অরিজিনাল নেম কি? মোৰ অৰিজিনেল নেম ফেচবুকত চাবি, নয়ন ব্ৰহ্ম, Nayan Brahma, নয়ন ব্ৰহ্ম। ফেচবুকত চাবি, ফ'ল' কৰিবি। আপনার দাদা করে को अपना दाता करे को माने समझ में नहीं आया दीप राजवंशी। হিন্দি সং পারো তো দাদা? হিন্দী সং। ছোৱালী নিজৰ নেম কি? অঁ, ছোৱালীজনৰ নামটো Sonia Brahma. Hi, I am Alappuzha Kerala. अच्छा, आप केरला से है तो thank you so much, इतना दूर से आया है मेरा लाइफ में, बट मेरे को केरला भाषा समझता नहीं यार। पद्म स्वर्गियारे होन। राङा देग्लाय हरगोन ना हरा दा? Sonia, very beautiful, thank you so much Deep Rajbongshi. खाना हो गया? हाँ, हो गया दीप राजवंशी जी, खाना हो गया। গুৱাহাটীৰ পৰা আমাৰ ওচৰ আছে এটা মানুহ বড়ো। আচ্ছা, ওচৰত আছে আৰু না। Sebastian JC, Sebastian JC, you are CJ, you are. I am from Assam. Suman Guru Sur, Guru Sur. नांलायगासिनो सानैजों। সুমন ভাই, গরু সুর করে নাকি? ডান্ঠে ছাগল চুৰ। গৰুক চুৰ কৰিলে পাৰিবা, কৰিব পাৰে, কিন্তু ছাগলক চুৰ কৰাটো অলপ মুস্কিল আছে দেই, ডেঞ্জাৰ আছে। গান শুকাইছিনা। নামটো হয় ৰাভা। আচ্ছা, নামটোৱে ৰাভা নেকি? গুৱাহাটী কোন জাগাৰ পৰা? গুৱাহাটী বহুত ডাঙৰ চিটি হয়। I am from Assam, Madhav Gogoi. Assam কোন জাগা ভাই? নমস্কাৰ, নমস্কাৰ, নমস্কাৰ মাধৱ গগৈ। ডান্ঠে সুমন ড্ৰাগছ বেপাৰী। সুমন দাস হাং মানে ভাং খাবি নেকি? ডান্ঠে শেষে ভাং খাবা যাইছে দেখোন, সুধিছে। তোমাৰ বন্ধু এজন ফোন কৰি আছে। তোমাৰ লগ গোলাঘাট। কৰ হয়? আমি তেজপুৰ ঢেকীয়াজুলি। অঁ, ফোন আহিছে নেকি দাদা? অঁ, ফোন আহি আছে। মোৰ লগৰ এজন কোকৰাঝাৰ। দাদা ক'ত গ'লে? ফোন আহি আছিলে, ৰিকানেক্টিং চলি আছে। মজা লাগে তো বাবা।